Ano? Nangarulay. Otorothet mo ko nama. बयबो बे प्रग्राम नायनो हागोन जोंनि जाबाय थांलाय सुबुंफ्रा नायनो हागोन गुबुन गुबुन मानसिफ्राबो नायनो हागोन बेनिखायनो जोंनि प्रग्रामा माबा खालामा बेयो डाइरेक्ट खालामा लाइभसो itu lu tidak nunggu lah थांबायमोन थांनायालाय गिदिं रोङियाथ' जाबाय दा ओरै खालामस्रानोसै दा फसंस्रादोलाय माबायदि बिदिनो जायोनो उपाय गैया नोंसोर फिदिंनानै नायदो गावबा गाव मबाइलाव आं फैलाव saya minus belakang sampai dah esok yuk tahu deh apa cara bikin lagi stasi dulu Selang jawab boleh. गिबियावनो इनभेस्टरफोरखौ बाख्नायजागोन आरो बेयाव सफैखांनाय गुबुन फैनायनि masih pada dari PC जिसुनि दुखु बिगोमबाबो आङो लोगोसे दुखुनि एसे बुंगोन मैया थांनाय जिसुआ जानानै क्रुसावहाय देखावजाबाय बेनि थाखाय मोनसे दुखुनि Sampai deh, sampai berapa? Sampai. Lora bangsa itu kan?
Bे सिस्टेमासो जायासैना जोंना ने बेसारि नङा गैया माने जाया गैया बाहायानो सासेनो हाया फनखौसो रटेट Musica Malaysia
जोंनि प्रग्रामाव होनाय बायदि टाइमा फुंनि 10 रिंगानिफ्राय जानो नांगौमोन। नेज्लायनो गोनां जानायाव लेट जाबाय। गोबां खस्थ' खालामनानै गोजान जायगानिफ्राय फैदों आलासि हिसाबै गहपुर राजगड़निफ्राय फुंनि 3टानिफ्रायनो ड्राइभ खालामनानै बिथांमोना मेंनायजों लोगोसे बेफोरखौ बावगारनानैब्लाबो मेंनायखौ दोनथ'नानै जोंनि हांख्रायनाय बायदि बिथांमोना सफैबाय। जों जेरैबायदि प्रग्रामाव टाइम होदोंमोन बिनि सिगां बिथांमोना दिनै सफैनो हादों, बेनिखायनो बिथांमोनखौ हामबाय होनदों। दा दिनैनि प्रग्रामनि मेन दैदेनगिरिया जोंनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि, बिथाङा दासिमबो सफैनो हायाखै। थेवबो जोङो जोंनि टाइम बायदि जोङो प्रग्रामखौ जोङो जागायलांनि, मानोना टाइमा जोंखौ रावखौबो निमाहा होआ। टाइमा सिरि बियो बोहैलांबाय थायो। इयुननि समाव मावजानो गोनां खामानिया जुदि जोङो टाइम बायदियै जोङो थांनो हायाब्ला गासैबो जेरैबायदि जानांगौ बेबायदि जाफुंनो नागिराखै। आङो दिनैनि वर्ल्ड सिस्टेमखौ दैदेननो थाखाय जोंनि सिक्स प्रिन्सिपल टीमनि इनचार्ज बिथांनो बे समखौ हगारनानै होबाय। बिथाङा बे समखौ लिड खालामफैनो हासिगोन। बिफायसोरखौ जोबनोगैनिफ्राय जोबनोगै हामबाय होनदों। बिनि गेजेर अननाया जोंनि सायाव थानायखाय सोमोनांथाव बोथोरखौ होबाय। दसेनि सिगां जोंनि बोथोरा जोबोद गलाथायमोन। दसेनो अखा, दसेनो बार, दसेनो सान्दुं। बबेखानि गावनि फिसाफोरनि मोनफ्रोम फारिलाइखौ मोजाङै जाफुंसारहोनो बि हास्थायोखाय बेसेबांबा मोजां बोथोर जों मोननो हाबाय। इसोरखौ हामबाय होनदों। बे गासै मावनायनि थाखाय बेनो बाख्नायजाथाव, बेनो समायहोजाथाव। जि हाबाया, जि खामानिया गोबाव समनिफ्रायनो उदालगुरि सार्केल कमिटिजों मावफुंनो थाखाय आखायाव लाजादोंमोन। गोबां खस्थ'नि गेजेरजों दानो मावफुंनो हाबाय आरो दिनैहाय बेखौ मोगथां महराव बेरखांहोनो जोङो खाबु मोननायनि मोनसे अकेजनखौ जोङो मोननो हाबाय। आङो रोजा साबायखर बावदों जोंनि इनभाइटेड गेस्ट सार प्रकाश नार्जारी, भाइस प्रेसिडेन्ट BDYC, बिथाङा जोंनि खावलायनाय लेखा बे प्रग्रामखौ जाफुंसारहोनो थाखाय होनानै बेसेबा गोजान गहपुर हालामनिफ्राय बेयाव सफैनो हाबाय आरो बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय मानगोनां बे सार्केलनिनो इयुथ कमिटिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिथांखौ लामायाव लोगोसे फैनानै हेफाजाब खालामबाय आरो जोंखौबो गोसोखौ जोबोद रंजानाय होबाय। बेनि थाखायनो आङो बिथांमोनखौ उदालगुरि सार्केल इयुथ कमिटिनि जानानै रोजा साबायखर बावनाय जादों। लोगोसे जोंनि बिफा कमिटि UCCनि गासैबो मानगोनां स्टेक हल्डार्सफ्रा, बिबानगिरिफ्रा मदद होनो थाखाय बे दिनैनि जथुम्मायाव लोगो लाफैबाय। बेनि थाखायनो बिथांमोनखौबो रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। लोगोसे बे मण्डलिया जोंनो बेबायदि मोजां मोनसे परिबेस आरो मोजां मोनसे जायगाखौ हगारनानै होबाय, एरेन्जमेन्ट खालामनानै होबाय। बेनि थाखाय बिफा इसोरनियाव नोंथांमोननि बेबायदि दान होनायखौ साबायखर बावदों आरो इसोरनो गथायदों जाय नोंथांमोननि मण्डलिया बोर गोनां जाथों। फै जों अब्ला बे प्रग्रामखौ जोङो लासैनो जोङो आराम्भ खालामलांदोनि। जोंनि इसोरखौ हामबायनो थाखाय जोङो दोंनैसो मेथाइ जों रोजाबनि। लोगोसे जों गसंगोन, बयबो खुगा सिनानै मेथाइ खनगोन। राजानि राजा जोंनि इसोरा स्केलनि
सिगांथि राजानि राजा जोंनि इसोरा बिसाफोरजों बयबो राजा फोलेरनि बोलोग्रा सोरजिग्रा बिखाया हसाना हसाना बुंनि जि हुआ जेरै बिनि मुं
गोदै मोजांखौ स्केनसि
दिनै नोंनि गेदेर अननायजों नोंनि बोर आशीर्बाद दैदेननायाव जोङो आफा UCYSनिफ्राय जि भिडिअ प्रजेक्टखौ आफा मावनानै दिनैहाय मोगथां महराव लाबोनो हाबाय बेनि थाखायनो हामबाय आरो हामबाय होनदों आफा जोंजों लोगोसे थानानै बे गासै हाबाफारिखौ मावफुंनायखाय नोंखौनो जोबनो गैयै हामबाय आरो हामबाय होनदों आफा बे जाजेननायनिफ्राय जोबजासिमाव जि हाबाफारिफ्रा मावफुंजानो गोनां बे गासै हाबाफारिखौ गावनो आफा इसोर गोथार जिउखौ फोथांनानै नों दैदेनदों सफैनाय आलासि आरो बेयाव आफा इसोर नोंखौ मान होनो नोंखौ सहाय होनो ज' जाफैनो हानाय साफ्रोम व्यक्तिफोरखौ नोंनि आखायाव गथायबाय जाजेननायनिफ्राय जोबजासिमाव नों जोंखौ दैदेनदों गथायो जिसुनि मुङाव Halo. Halo. Good morning to all. Good morning. Praise the Lord. Haleluya. Isiku kemarin juga isiku pakai ini kan? Praise the Lord. Haleluya. Yes. Baik kita Israel pakai jatuh. जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि जानानै आङो दिनैनि बे समावहाय नैबे जायगायाव नुजाथिफैनो हानाय जोंनि कमिटिजों आं फैनानै लाबोजानाय जोंनि मानगोनां बङाइगाव डायसिसन इउथ कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट आदा बिथां सारखौ आरो लोगोसे बिथांजों सफैनो हानाय मानिजाथाव मानि आलासि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केलनि मानिजाथाव जोंनि रेभारेन्ड साथाम सार बिथांमोन लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केलनि जेनेरेल कमिटिनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे सफैनो हानाय मावथि सार नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केल उइमेन कमिटिनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सफैनो हानाय साफ्रोमबो मावथि हान्जा आरो लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि जोंनि मानिजाथाव आफादगिरि बिथांजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो मावथि लोगोफोर आरो लोगोसे ख्रिस्ट'नि थैजों लुखांजानाय नैबे भैरबपुर मण्डलिनि साफ्रोम बिमा बिफा बिदा फंबाय बयनिसिमबो उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि जानानै खुलुमनायखौ आङो जासिग्रोबाय जिसुनि मुङै खुलुमबाय बे समावहाय जोङो दिनैनि जि प्रग्राम बे प्रग्रामखौ जोङो लासैनो आवगायलांनोसै जोङो प्रग्रामखौहाय ओरैनो 10थानिफ्राय लानायनि थाखाय जोङो थि खालामदोंमोन नाथाय माखासे उसुबिदाफोरनि थाखाय बोथोरनि थासारियाबो जोंखौ फुंनि समफोराव बारा सापर्ट खालामैनि जाहोनाव आरो माखासे टेकनिकेल उसुबिदाफोर थानायनि जाहोनाव एसे लेट जाबाय दायो 11:30 जाबाय 11:35 थेवबो जेखियानो जाया मानो आसा खालामदों जोंनि जे प्रग्राम मोजाङै जाफुंगोन आरो बांद्राय गोबाव समनिथ' प्रग्राम नंखाया बेनिखायनो जोङो गाजा गोमजायै जोङो दिनैनि बे प्रग्रामखौ जोङो जाफुंहोनो हागोन आं आसा थाबाय लोगोसे जोंनि आंजों लोगोसे थानाय जोंनि बिथां रंजालि वारि डायसिस मेम्बार बिथांनोबो आङो दसे सम
एनकल खालामनो थाखाय सावरायनाय जाबाय। सिगां जोंनि गोथां इस्लाम फरायदों दिनैनि बे मोजां समखौ जोंनो होनायनि थाखाय आरो जोंनि गेजेराव खोख्लैनानै लाबोजानाय जोंनि BDYCनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट सार प्रकाश बिथांनिसिमबो फार्स्टआवनो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोसे जोंनि UCCनिफ्राय सफैनो हानाय गासै दैदेनगिरिफोर नोंथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। लोगोसे UCYCनि गासै दैदेनगिरिफोर नोंथांमोननोबो गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरबाय। फार्स्टआवनो सरिसो बुंनो सानबाय माने दिनैनि टाइमा माने जोंनि थाखाय एसे लेट जाबाय बेनि थाखाय अननानै निमाहा खालामगोन। अब्ला जोङो दिनैहाय प्रग्रामखौहाय जों स्टार्ट खालामसिगोन। बे समावहाय प्रग्रामखौ स्टार्ट खालामनो थाखाय जोंनि हेड एंकरनो होनाय जाबाय। थेंक इउ। इसोरा बाख्नाय जाथों। जोङो बयबो रंजानो गोसो दङ दा ने? दङ दा ना गैया? दङ। बे समावहाय जोङो प्रग्राम बायदिनो आवगायलांनोसै। जोङो गोबाव खालामबाय थाला। जोंहा प्रग्रामाव होजाखानाय बायदि दङ। दायो दङ वेलकाम नट बेखौ लाबोगोन जोंहा जोंनिनो उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि मानिजाथाव प्रेसिडेन्ट बिथां सार बिपुल बरगयारिनो बे समखौ लानो थाखाय गथायनाय जाबाय। बिफा इसोरनि मुङै बयनोबो सानजौफु आरो फुंबिलि होननानै बुंनांसिगोन गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय थाबाय। बे समखौ दिनैनि हाबाफारिखौ सामलायनाय जेनेरेल सेक्रेटारि आरो BDYC मेम्बार बिथांमोनखौ आङो हामबायहोदों। इसोरखौ बाख्नायनो गोनां आरो बेखौ जोङो हामबाय होननो गोनां। बिनि अननाय आरो मान महिमानि गेजेरजों जोङो दिनै मोनसे खामानिखौ जोङो मोगथां महराव जोङो लाबोनो हाबाय। बिनि सिगां आङो मोनसे दाबिदनि जारिमिनखौ आङो गोसोखांदों। गितफोरनि 105नि 3निखौ आङो फरायनो गोसो जादों। जिसुनि मुङै आङो फरायनि। बिनि गोथार मुङै गावखौ समायहोनो फोरबोखौ नागिरग्राफोरनि गोसोआ रंजाथों। गावखौ इन्सट्रुमेन्ट बायदि गावखौ जेब्लायबो दामग्रा आगजु बायदि बाहायनो थाखाय जोंखौ फोरोंदों। दा इसोरखौ नागिरग्राफोरनि गोसोखौ रंजाग्लाय होनो हानाय बायदि बेबायदि बुंदों दाबिदनि बिजाब गितफोरनि 105 जियानो जा जोङो गावखौ जोङो सासे जोङो इन्सट्रुमेन्ट बायदि जोङो बाहायनो जोङो नाजानि। खाना फुजा लेंग्राफ्राबो इसोरखौ बाख्नाय आथिं गैयै आखाइ गैयैफ्राबो इसोरखौ गोसो होसारनानै बाख्नायो। जोंहा दिनै जेनिबो आंखाल गैया। मेगन दं, खोमा दं। जोङो जानो हागौ सासे मोजां बुंथिगिरि जानो हाया। नोङो रोजाबनो गोरों जानो हागौ। नोङो बेजोंनो इसोरखौ जोङो बाख्नायनांगोन। नोङो रोजाबनोबो रोङा जानो हागौ। नोङो मोसानो हागोन। नोङो मोसानो हाया जानो हागौ। नोङो आखाइ खबनानै इसोरखौ बाख्नायनो हायो। दा इसोरखौ जोङो हामबाय होनालासे जोङो थानो हाया। बे समाव आङो हामबाय होनदों जोंनि मानगोनां उदालगुरि सार्केलनि गाहाय आफादगिरि निमाहा बिबाय। सिगांनि सारियाव जिरायनो जायगा खालामनानै होनो हायासै। बयनिख्रुइबो जौसिनाव थांबाय।
जोंनि बयनिख्रुइबो जौसिनखा बिथांमोना बिथांनि स्टाफा गासिबो जौस्राङाव थांबाय बिथांमोननि थाखाय जरना थालिया बिथांनि लोगो जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौबो जोङो मोननो हादों आरो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट दङ UCC-नि बिथांखौबो हामबाय होनदों लोगोसे बारग' एसिस्टेन्ट सेक्रेटारि जानो हागौ बे मण्डलियाव गाहाय आलासिमोन सोमोन्दोआव आङो बिमुं जायो आबौ हाबिल नार्जारि बिथाङाबो गोजौआव थांबाय हामबायसै बिथाङाबो दिनै जोंनि प्रग्रामाव बाहागो लानानै जोंखौ गोजोनग्लाय होनायनि थाखाय आरो लोगोसे जोंना सार्केलनि अडिटर आयं फकेन बसुमतारी बिथाङाबो दङ लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केलनि ट्रेजारार मानगोनां बिथाङाबो जोंनि लिंनाय बायदि बाहागो लाफैनो हाबाय लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केलनि गाहाय दौरि सार्केलनि पास्टर मुसाहारि रेभारेन्ड सार बिथाङाबो दं लोगोसे नार्जारि रेभारेन्ड सार बिथांखौबो जोङो लोगो मोननो हाबाय बिथांखौबो रोजा रोजा साबायखर थादों लोगोसे आइजो बिफाननि आफादगिरि आब' निलिमा इसवारि बिथांजों लोगोसे बिथांनि मावफारिया लोगोफोर आरो बिथांनिनो हेफाजाब होग्रा लेङाइ एसिस्टेन्ट गासैखौबो आं हामबाय होनदों लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि गाहाय सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारिजों लोगोसे एसिस्टेन्ट आरो मान होजानो गोनां भाइस प्रेसिडेन्ट बिथाङाबो जोंजों लोगोसे दङ आरो हामबाय होनदों जों दिनै नैबे प्रग्रामाव लिंनानै लाबोजानाय बेखेवगिरि हिसाबै BDYC-नि लेङाइ आफादगिरि सार प्रकाश नार्जारि बिथाङा फुंनि 3टा बाजि सोनिफ्राय रिलिज जादों 6टा बाजि जाहाङावनो बालिपारा मोनफैदों ओरैबायदि स्पिड आरो टाइमखौ बिराद भेलु होनो हायो आरो जोंनि BDYC-नि भाइस प्रेसिडेन्ट बिथां आरो बिथांजों लोगोसे डायसिस मेम्बार दङ बिहुएल नार्जारि आरो बसुमतारी बिथांखौ हामबाय होनदों आरो लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट गहपुर सार्केलनि इयुथनि भाइस प्रेसिडेन्ट सपन सुबल बसुमतारी लोगोसे सासेनि नामखौ आङो गोसोआव बावबाय माने जिस्केल नार्जारि बिथाङाबो गहपुर सार्केलनिनो बिथांमोन साब्रैखौबो दिनैनि प्रग्रामाव बाहागो लाफैनायनि थाखाय आङो जोबोद साबायखर जासिबाय लोगोसे नैबे मण्डलिनि मान होजानो गोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बयनिख्रुइबो गोसोखांजानो गोनांसिन उन सिगां उदालगुरि सार्केल इयुथ कमिटिखौ हेफाजाब होबाय थाग्रा आदा परिमल नार्जारि बिथांखौबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर जासिबाय लोगोसे दिनैनि प्रग्रामाव बयखौबो बिफा इसोरनि मुङै आङो उदालगुरि सार्केल इयुथ कमिटिनि जानानै बरायनानै लाबाय थेंक इउ हामबाय होनदों जोंनि मानिजाथाव उदालगुरि सार्केल इयुथ कमिटिनि आफादगिरि बिथाङा बेयाव जथुमनो हानाय साफ्रोमखौबो वेलकाम खालामबाय बे समावहाय जोङो रंजालांनो हासिगोन ना मा बुङो जोङो प्रग्रामाव होजाखानाय बायदि रंजालांनो हासिगोन जोङो बे समावहाय बे गोथां इसोरखौ जोङो प्रग्रामाव होजाखानाय बायदियैनो लोगोसेयै जोङो बाख्नायनि जोङो दोंसे खरास मेथाइ रोजाबनि जोङो बयबो हानायखौनो रोजाबगोन दैमा सेरनि फांसे बिफां जों बेखौनो लादों बे गिर्जा न'नि सिङाव जुथुमनाय जोङो बयबो दैमा सेराव गायजानाय फांसे बिफांफोर आरो जोङो लागारबो इसोरनि सेराव थानानै जोङो इसोरनि सेराव थानानै जोङो गेरेमसा जानो नांगोन फांसे गोग्गो बिफांफोर बायदि गेरेमसा बिफांफोर बायदि जोङो बिथाइ थायनो नांगोन बे समावहाय आङो खावलायहरबाय जोंनि लोगो बिथांमोनखौ जोङो लोगोसेयैनो रोजाबगोन आरो लोगोसे जेसेबां दङ अडियन्सफोर जोङो बयनिजों लोगोसे गसंनानै बे गोथां इसोरखौ बाख्नायनि
number 6.
मोनसे मनिटरिं बडि बाय बिपि लुकास बसुमतारी इउसिवाइसि सारखौ अननानै फैनो Good morning. बयनिसिमबो जोंनि फोरबो जिसुनि मुङाव गोजोननाय जासिनाय थाबाय जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि जानानै दानि बे समाव आङो जोंनि दिनैनि ओपनिं सेरेमनि बाखनायो जों नोंखौ ए बर' गस्पेल मिउजिक भिडिअ बिनि जोंनि बे प्रग्रामाव नुजाथि फैनो हानाय जोंनि गोजाननि आलासिफोर बिथांमोनखौ जोङो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि जानानै जोङो सिनायथि होनो गोसो जादों बेनिखायनो आङो सिगां सेन्टारावनो बयखौबो आङो मिथिहोग्रोखाबाय जाय बिथांमोननि मुङा फारिजागोन अननानै बिथांमोना जाहाथे सिगां फारसे फैयो आरो गावनि सिनायथिखौ होनानै गावखौहाय बयनिबो सिगाङावहाय सिनायथि होगोन आङो बिनि थाखाय गिबि सेन्टारावनो आङो बयखौबो मिथिहोग्रोनाय जाबाय दानि बे समाव आङो फारियैहाय आलासि सिनायथिखौ होनो गोसो जादों जेरैबायदि जोङो नोंथांमोनखौ जोङो सिनायथि होनो नांगौ बेबायदि जोङो होनो हायाब्लाबो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिया नोंथांमोनखौ जोंनि बर'निनो गांसे ट्रेडिशनेल आर'नाइनि गेजेरजों जों नोंथांमोनखौ सिनायथि होगोन जाहाथे नोंथांमोना बेखौ लाफानायनि गेजेरजोंनो गावनि सिनायथिखौ होगोन आङो बेखौ मिथिहोनाय थाबाय दायो जोंहा दिनैनि बे प्रग्रामनि चिफ गेस्ट हिसाबै जोंहा हांख्रायनानै लाबोजादों बिथाङा जोंनि हांख्रायनायखौ मोननानै जोंलागै बिथाङा गोजोननायखौ होदों आरो बेजों लोगोसे बिथाङा दिनै होदावरि होसावरि गोजान लामा हान्थिनानै जोंहा दहाय प्रेसिडेन्टआ बुंबाय फुंनि 3टानिफ्राय रेडि जादों बिथांखौ जोङो सिनायथि होनो गोसो जादों बिथाङानो जाबाय जोंनि बङाइगाव डायसिसन इयुथ कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट प्रकाश नार्जारी सार बिथांखौ आङो सिगाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायनाय जाबाय Thank you, sir. Thank you. बिथाङा गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय आङो बिथांखौ जोंनि उदालगुरि सार्केल इयुथ कमिटिनि जानानै thousands of thanks जासिनाय थाबाय दानो नैथियाव आङो सिनायथि होनो गोसो जादों बिथांजोंनो लोगोसे फैफानो हानाय शुभम बसुमतारी गहपुर सार्केल इयुथ कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङाबो सिगाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होगोन Thank you, sir, for your presence. दायो आङो सिनायथि होनो गोसो जादों Sorry, आं एसे नामखौ सिनायाखै बेनो जाहैबाय मेहुल बसुमतारी BDYC मेम्बार गहपुर सार्केल इयुथ कमिटि बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय Thank you, sir, for your presence. Thank you. दायो आङो सिनायथि होनो गोसो जादों बेनो जाहैबाय जिस्केन नार्जारी इयुथ मेम्बार गहपुर सार्केल इयुथ कमिटि बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय Thank you, sir, for your presence. बिथांमोनानो जाहैबाय दिनैनि बे प्रग्रामाव लिंनानै लाबोजानाय गाहाय आलासिजों लोगोसे फैफानो हानाय सारमोन नोंथांमोनखौ जोंनि उदालगुरि सार्केल इयुथ कमिटिनि जानानै बरायनाय जाबाय दायो बे समाव जोङो जोंनिनो उदालगुरि सार्केलनि सिङाव थानाय जोंनि मानगोनांफोर जोंनि बिफाफोर
बिमाफोर बिथांमोना जोंखौ थुलुंगा होनाय हिसाबै जोंनि लेंनाय लेखादिनै नोंथांमोना नुजाफैबाय बिनि थाखाय जोङो उदालगुरि सार्केल कमिटिनि जानानै नाजावनाय जाबाय आरो नोंथांमोनखौबो जोङो गांसे आर'नाइनि गेजेरजों जोङो सिनायथि होनो गोसो जाबाय अननानै मुं खारि जायोब्ला सिगाङाव फैगोन आं बेखौ मिथिहोनाय जाबाय आङो दानो लिंहरखानो गोसो जाबाय जाहाथे बयबो खेबसेयावनो फैयो प्लिज बयबो फैगोन आङो मुंखौ फारि फारि खारिलांनो गोसो जाबाय सेथियावनो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि सार्केल मास्टार रेभारेन्ड आर मोसाहारि बिथांखौ आङो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंनिनो उदालगुरि सार्केलनिनो रेभारेन्ड आर नार्जारि बिथांखौबो आङो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय बेजों लोगोसे जानो हागौ जोंहा सफैयाखै जोंनि रेभारेन्ड एड मिडि सार बिथांखौबो दङब्ला फैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि मानगोनां प्रेसिडेन्ट रमाला लाहारि आमाय बिथांखौ फैनो खावलायनाय जाबाय लिनियस बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि इउसिसि नरेश्वर वारि भाइस प्रेसिडेन्ट इउसिसि बिबिन्द्र बसुमतारी ट्रेजारार इउसिसि हाबेद नार्जारि एक्जिकिउटिभ मेम्बार इउसिसि फकेन्द्र नार्जारि अडिटर इउसिसि गजेन्द्र बसुमतारी मिसन इनचार्ज बिथांमोनखौ आं खावलायबाय आरो लोगोसे जोंनि बिमाफोरनिफ्राय सफैनो हानाय बिथांमोनखौबो आङो लिंहरखानो गोसो जाबाय बेनो जाहैबाय नीलिमा इसवारी प्रेसिडेन्ट UCWC तनुजा बसुमतारी आगुनि प्रेसिडेन्ट आरो दानि एडभाइजार बिथांखौबो आङो फैनो थाखाय खावलायबाय आरो बेजों लोगोसे रुहुथि मोसाहारि ट्रेजारार UCWC बिथांखौबो आङो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय अननानै नोंथांमोना सिगांथिं फैगोन आरो जोङो साफा साफा गांसे आर'नाइनि गेजेरजों नोंथांमोनखौ जोङो नाजावनानै लागोन सासे थालांबावदों बे जाहैबाय जोंनिनो बिमाफोरनि दिनै WCनिनो सेक्रेटारि फुंबिलि हाजवारि बिथांखौबो आंनो सिगांथिं फैनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय प्लिज come forward जोङो गांसे गांसे आर'नाइखौ सोलोंबाय थानो थाखाय खावलायो बयबो आखाइ खबनानै थेंक इउ योर प्रेजेन्स जोंनि बिफाफ्रा जोंखौ थुलुंगा होफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय नोंथांमोननि सुबुरुन आरो नोंथांमोननि बोराजों उदालगुरि सार्केल कमिटिखौ जेब्लायबो खामानि मावफुंनायाव प्रजेक्ट लानायाव जाफुंसार होनायाव मोनबाय थागोन होननानै मिजिंथिबाय आरो नोंथांमोनखौ जोङो उदालगुरि सार्केल कमिटिनि जानायजों बरायनानै लानाय जाबाय दानि बे समाव आङो नोंथांमोनखौ साबायखर बावबाय नोंथांमोना नोंथांमोननि प्रेजेन्सखौ जों उदालगुरि सार्केल दानि बे समाव आङो सानैसो जोंनि आलासिफोर आरो जोंनिनो कमिटिनि माखासे जोंनि सोद्रोमाफोर बिथांमोनखौबो आङो सिनायथि होनो गोसो जाबाय आङो सिगांसिनथारावनो सिनायथि होनो गोसो जादों जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनिनो मानगोनां प्रेसिडेन्ट बिपुल बरगयारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय आरो बेजों लोगोसे जोंनिनो बे भिडिअ प्रजेक्टनि करियोग्राफार डाइरेक्टर सासे फोरोंग्रा बिथां जोंनि माइकेल नार्जारि सार बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय बिथाङा सासे जोंनि गंगार रायसिसिन इयुथ कमिटिनिबो बिथाङा जइन्ट सेक्रेटारि हिसाबै दं बुंनो थाङोब्ला जोङो बिथांनि खामानिखौ बुंनानै फोजोबनो हाया थेंक इउ बिथांखौ आङो हामबाय होदों आरो लोगोसे आङो सिनायथि होनो गोसो जादों जोंखौ उदालगुरि सार्केल कमिटिखौ जोंनि गासैबो खामानियाव थुलुंगा होग्रा आरो जोंखौ जेब्लायबो नायफैग्रा
जोंनि आदै फरिमल नार्जारि आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय प्लिज आदै सिगांथिं फैगोन जोंहा बिथां गैयाब्ला जोङो आथिङा थोंसे बायनाय बायदि जायो बेनिखायनो जोङो आदैखौहाय जोङो जोंनि नांगौ साख्रिनि जानो जोङो फांसन खालामनाय आरो नोंथांनि सिगांनि गावनि साख्रिनि जानानै जों साबायखर बावनाय जासिबाय आरो बे समाव जोंनि दिनैनि बे भिडिअ ओपनिं प्रग्रामाव जोंनि बे भिडिअखौ महर होग्रा जाय नङाब्ला जोङो दिनै भिडिअखौ जोङो मोजां महराव नुनो मोना बेखौ जोङो मोगथां महराव लाबोनानै होफैग्रा जोंनि आङो बिबोनां जायो बे जाहैबाय दिबिनियास दैमारि बिथाङा जोंनि प्रजेक्टनि एडिटर बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइनि गेजेरजों जोङो नाजावनानै लानि थेंक इउ इउर प्रेजेन्ट हामबाय नोंथाङाबो गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय आङो दा बे समाव सिनायथि होनो गोसो जानो हागौ सफैथ'वाखैबो जानो हागौ आदा नमेल बरगे बिथाङा सफैथ'वाखै दां ना सफैथ'वाखै जियानो जाया आङो लास्टलि आङो जोंनि उदालगुरि सार्किल कमिटिनि जानानै आङो साबायखर बावनो आरो जोङो आर'नाइजों जोङो नोंथांमोनखौ जोङो बावनो हायाब्लाबो नाजावनो हायाब्लाबो दिनै आं खावलायगोन जोंनि उदालगुरि सार्किल कमिटिनि साफ्रोमबो अननानैखौ जोङो प्लिज जोंनि उदालगुरि सार्किल कमिटिनि स्टाफफोर बयबो अननानैखौ सम कमिटिनि स्टाफफोर आरो बे समाव ओके थेंक इउ आरो बे समाव आङो दायो सिनायथि होनो गोसो जाबावदों सासे आं खालामनाय बायदि मोनबाय बे जाहैबाय जोंनि बे भिडिअ प्रजेक्ट प्रग्रामखौ एभरिथिं एरेन्जमेन्ट लजिकेलि मा होनना बुंगोन जोंहा ट्रेभेलिंनिफ्राय लानानै लजिस्टिकनिफ्राय लानानै फारसेनिफ्रायनो लानानै जोंखौहाय हेफाजाब होग्रा जोंनिनो ब्रादार निरज मोसाहारि आं बिथांखौबो गांसे आर'नाइजों जोङो नाजानो गोसो जाबाय सरि जोंहा जेबो नङा बिथांखौ गसंनानै सिनायथि लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय थेंक इउ ब्रादार बिथाङा जोंनि गासैबो एभरिथिं आरो लजिस्टिकनिफ्राय लानानै ट्रेभेलिं आरो अल मेनेजमेन्ट बिथाङानो जोंनि लागै एरेन्जमेन्ट खालामदों सरि बिथांखौ जोंनि आर'नाइजों जों नाजानो हायाखैबाबो बिथाङा जोंनिनो मानसिखा जोंनि टिमनिनो मानसिखा बेखौ आङो जोंनि कमिटिनि जानो सरि थाबाय जियानो जा जोङो नोंथांखौबो बरायनानै लाबाय आरो जोबनायाव आङो हामबाय होनो गोसो जाबाय आं बरायनानै लानो गोसो जाबाय बिसेसके जोंनो दिनैनि बे प्रग्रामखौ नोंथांमोननि मण्डलि जाय भैरबपुर मण्डलि नोंथांमोना बे मोजां समखौ जोंनो होबाय आरो जोंनि बे प्रग्रामाव नोंथांमोना साफ्रोमबो नुजाथिबाय बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाबाय आरो जोङो साफा साफा उदालगुरि सार्किल कमिटि नोंथांमोनखौ बरायनो हायाब्लाबो जोङो खौसेयैनो नोंथांमोनखौ जोंनि उदालगुरि सार्किल कमिटिनि जानानै बे प्रग्रामाव आङो बरायनानै लाबाय आरो दिनैनि आलासि सिनायथिनि हाबाफारि बेखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय होननानै आं मिथिनो होबाय आरो दानि बे समाव बे प्रग्रामखौ सामलायलांफिननो थाखाय मानगोनां प्रफेसर आं बेखौ होफिननाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों जोरदार तालिया मानगोनां जोंनि उदालगुरि सार्किल इउथ कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट बयबो मिथिखागौ दा ने नामखौ मिथियो ना मिथिया बिथांखौ कमिटियाव मेजर होननानै बुङो ओइ मेजर बिथाङा आर्मि अफिसारनि पार्ट लानाय मोनसे भिडिअ नुबाय ना नुवाखै बिथाङाबो एक्टरसो बिथाङाबो सासे एक्टरसो गावसोरनि गामिनि मोनसे नोंनि बुलियावनो मोनो नोंनि बुलियावनो भिडिअ मोनसे बिसोर बानायदोंमोन गावसोरनि गामि बेवहाय बिथाङा मेजर साहाबदे सिनायनानै लाबो जोङै आरो बिथाङा जेरै मेजर ओरैबायदि मावनाय दांनाय गासै एक्टिभिटिसफोराव गोगोम बहुद स्ट्रंलि बिथाङा बाहागो लायो दैदेननायनि बिषयावनो होन माबा मोनसे बाहागो लानाय बिषयावनो होन खोथा बाथ्रा बुंनायावनो होन आंखि मेसेज होनायाव सेन्टार नामा गोरा जायोबा जायगायावनो रायखायो हामबाय होनो मानगोनां बिथांखौ जोंनि गेजेराव सफैनो हानाय मानगोनां जोंनि मानजाथाव आलासिफोरखौ सिनायथि होनानै गालांनायनि थाखाय बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावफिनबाय जोङो बे समावहाय थाबावदोनि
UCC नि मानगोनां प्रेसिडेन्ट बिथाङा दङब्ला अन्नानै बे समावहाय फैगौ। बे समावहाय खावलायहरबाय जोंनि उदालगुरि सार्किल सुंद' बिबुंथि कमिटिनि लाखिनो। गिबि सिगाङाव आङो सोरगोआव थानाय सोरजिगिरि इसोर आफाखौ हामबाय होदों। गावनि बे अननाय होनानै जों साफ्रोमनोबो बे समखौ गाहाम खालामबाय। हायलाय जौलाय बोथोर बियो फुङाव जोबोद अखा हादोंमोन। आंबो गावनि गारिजों फैनो थांखि जादोंमोनब्लाबो उखुम गैयै गारि नालाय लामा ससेयावनो गारबोनानै फैनो गोनां जाबाय। ट्रेनजों फैबाय। आङो मोनफैदों 6:20 उदालगुरियाव मोनफैदों। जियानो जाया मानो आंबो दिनै नोंथांमोनजों लोगोसे बेयाव नुजाथिनो हानायखाय जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों। आं बेनिखायनो इसोरखौ हामबाय होदों सिगाङाव। बिसेस भाबै दिनैनि बे बर' गस्पेल मिउजिक भिडिअ सेरेमनियावहाय बेखेवनानै होफैनाय मानगोनां मानसिनो हांख्रायजानाय BDOICनि प्रेसिडेन्ट सार बिथांखौ आं हामबाय होदों। आरो बिथांजों लोगोसे सफैनाय थानाय साफ्रोमबोखौबो आं हामबाय होदों। आरो लोगोसे आं हामबाय होनो गोसो जादों जाय UCOIC कमिटिया दानो बे प्रग्रामखौ एरेन्ज खालामबाय। जोबोद गोजोनथाव। आं जोबोद मोजां मोनदों गोसोजों आरो गोजोननायबो मोनदों। साबायखर बावदों UCCनि जानानै जि प्रजेक्टखौ खालामबाय बे जाबाय इसोरखौ समायहोनायजों लोगोसे मिथि होनायनि गेजेरजों इसोरखौ बाख्नायनाय। बे बाख्नायो जों नोंखौ जे भिडिअ एलबाम खालामबाय नुजाथिनो गोसो दंमोनब्लाबो हायाखिसै। आंनि जिबनावहाय जोबोद बांगा थांबाय आरो दासिमबो बारा मोजां नङा। अब्लाबो नैबे प्रग्राम दान्दिसे सम फैनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो मोननाया आंनि थाखाय जोबोद गौरबनि बाथ्रा। आं साबायखर बावदों UCOICखौ प्रग्राम जेसेबां एरेन्ज खालामबाय आरो जेसेबां दानो बेखौ मावफुंनानै मोगथां महराव लाबोबाय। आं कमिटिनि जानानै साबायखरसो बावनो इच्छा जादों। मावलांबाय था बिदिनो इसोरा नोंथांमोननि गेजेरजों नुजाथिनो नांगौ बुहुमाव आरो बयबो मिथिनो नांगौ इसोर समायनाय मानो आरो गौरब मोननो नांगौ। बेनिखायनो आं बे समनि गेजेरजों आं UCOICखौ हाजासे गोसो गोरबोजों साबायखर बावनो सानदों। मानगोनां आफादगिरिजों जेसेबां मावथि एक्टिभ मेम्बारफोर दं लोगोफोर दं गासैखौबो आं हामबाय होदों नैबे समावहाय। मानोना नोंथांमोननि मावनायफोरखौ नोंथांमोननि एक्टिभिटिसफोरखौ जोङो नुदों जोबोद साबायखर बावनो गोनां। बेनिखायनो पेरेन्ट कमिटिनि जानानै आं नैबे समाव नोंथांमोनखौ आङो साबायखर होआलासे थानो हाया। बेखायनो रोजा रोजा साबायखर होबाय। आङो खावलायबावगोन बेबायदिनो नोंथांमोनहा साबसिननिफ्राय हामसिन मावलांबावगोन आरो इसोरखौ समाय होगोन। मिजिंथिदों जेसेबां दानो बेयाव बाहागो लाबाय समाय होबाय बे फोरबोनि गौरबनि थाखायनो जाथोंसै। आङो गोलाव बुंनो सानाखै। जेसेबां नुजाथिफैदों आलासि हिसाबै जोंनि सार्किलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन कमिटिनि मानगोनांफोर बयखौबो आङो साबायखर होबाय। नैबे समाव नोंथांमोननि नैबे दसे सम नुजाथिफैनाया नैबे प्रग्रामनि थाखाय जोबोद समायनाय जाबाय आरो हामबाय। जाय बिथांमोनहा दानो नैबे प्रग्रामखौ दैदेनबाय थादों मानगोनां जोंनि UCOICनि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट आरो बिदिनो माइकेल सार आरो बिदिनो जोंनि आफादगिरि साफ्रोमखौबो आङो नोंथांमोननि बे मावनायनि सायाव आङो हामबाय होननानै UCCनि जानानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेयावनो दोनथ'बाय। हामबायसै। रोजा रोजा साबायखर बावदों सुंद' बिबुंथि लाखिफैनायनि थाखाय। बे समावहाय नेक्स्टआव
next program dङ video conception जोङो जि भिडिअखौ बानायबाय बानायो जों नोंखौ बे भिडिअनि माखासे थाखोमानाय बिसयफोर मिनिंफोर कनसेप्ट बेखौ जोंनि गेजेरावहाय बुंफोरथिनानै होगोन बे समावहाय आङो खावलायहरनो सानबाय जोंनि मानगोनां माइकेल नार्जारि सार बिथांखौ बे समखौ लाफैनो हागोन मानगोनां दिनैनि बे प्रग्रामखौ सामलायलांनाय एंकर्सफोर जोंनि UCYCनि आफादगिरिजों लोगोसे जेसेबांनाखि बिबानगिरिफोर मानगोनां हांख्रायजानाय आलासि सार प्रकाश नार्जारि बिथांजों लोगोसे सफैनो हानाय गासै मावथि गफुर इयुथ कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो UCCनि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर आफादगिरिखौ लानानै आरो UCWCनि आफादगिरिजों लोगोसे जेसेबांनाखि बेयाव सफैनो हागोन गासै बिबानगिरिफोर आरो बे मण्डलिनि आरो दाब दाब मण्डलिनिफ्राय सफैनो हानाय गासै इसोर सिबियारि फंबाय बिनानाव नोंथांमोन साफ्रोमनोबो आरो फिन खेबसे गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो साबायखर बावनायखौ जिसुनि मुङाव जासिनाय गोजोन्थों उदालगुरि सार्केल कमिटिखौ इसोरा जोबोद बोरजों सुफुंनानै होबाय बे बोरखौ जोङो 2008आव मोनदोंमोन आरो बेनिफ्राय स्टार्ट खालामनानै थाद'आलासे बे उदालगुरि सार्केल इयुथ कमिटिया इउटिउब चेनेलनि गेजेरजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों इसोरनि बाथ्राखौहाय आनरिच प्लेसेस जेरावहाय मोनहास'आ unreached hearts जाय गोसोफोरखौ जोङो खाथियाव थांनानै बुंहैनो हाया बिथांमोननिसिम जों इसोरनि रावखौ मेथाइ महराव भिडिअ महराव जों सहैहोनायनि खामानिखौ जोङो मावबोनो हादों आरो आसरित जोङो बुंनो नांगोन सोमोनांथाव जोङो फिसा मोनसे सार्केल वाइगराइसनि आन्दाराव थेवबो जोंनियाव नांगौबादि रिसोर्स गैयाब्लाबो ओरैबायदि हिउमेन रिसोर्सफोर इसोरा होदों इसोरनि खामानिखौ मावनो गोसो गोनां लाइमोनफोरखौ होदों टेलेन्टेड लाइमोनफोरखौ होदों जायफोरा खन्नायाव मोसानायाव रोजाबनायाव आरो मेङा इसोरनि खामानि मावनायावहाय जेब्लाबो खारसोमग्रा बावसोमग्रा बेबायदि सुबुंफोरखौ जों मोनदों बेनिखायनो उदालगुरि सार्केल कमिटिया एज ए होल बोर गोनां मोनसे बडि एबा कमिटि होननानै आङो गावनो सानो दिनै जोङो दासिमावहाय मोननै मेजर भिडिअखौ खालामबाय गिबियानो जादों बर' हारिजोंलाय बे भिडिअखौ जेब्ला जों खालामदोंमोन गासै ख्रिस्टियान आनखि बियन्ड अभारसिस इन्ड'नेसियासिम रिएक्सनफोरखौ जों मोनदों मोजां फिडबेकफोरखौ जों मोनदों जों इसोरनि रावखौ खोनासंनानै बुजिनानै जि बाथ्राफोरखौ लिरनानै मेथाइखौ खनदों बे बाथ्राफ्रा नांहैदों आरो गोबांनि जिउखौ फोजानो हादों नैथियाव जोङो उन्दै जोंनि सानसे स्कुलनि गथ'फोरखौबो जों मोनसे प्लेटफर्म होनो होननानै जि इसोरा समायना सोरजिबाय जोंखौ होननानै बिथांमोननि उन्दै समायना महरफोरखौ बेरखांहोनो इसोरखौ बाख्नायनायनि इसोरखौ सिबिनायनि दायित्व दं बेखौ बयनोबो फोरमायनो थाखाय जों जे प्रजेक्ट लादोंमोन बेबो मोनसे ग्रान्ड साक्सेस जादों दा बे सार्केल लेभेलनिफ्राय भिडिअ प्रजेक्टआव बे थामथि मोनसे जोंनि आगान आरो बे आगानखौ आं फोथायदों जे जेरैबायदि थांनाय भिडिअफोरखौ मानसिफ्रा अनसायदों बे भिडिअ अनसायजागोन आरो बेजों अनसायनायल' नङा बेयो गोबां जोंनि लाइमोनफोरखौ खौसेयै माबोरै जोङो इसोर सिबिनायाव जों गोसो इसिंनिफ्राय बाख्नायनो नांगौ बेखौहाय मोनसे दैखोनथि हिसाबै मोनसे मडेल हिसाबै जोंनि बर' गिर्जायाव बेबायदि मेसेज हैगोन होननानै आङो फोथायदों जोंनि बे भिडिअनि मेन कनसेप्सना जाहैबाय
जोङो नुयो जोंनि इण्डियानि बिथोराव जों नर्थ इस्टआनो बांसिन ख्रिस्टियानिटि एबा ख्रिस्ट' धोरोमखौ लानाय मानसिफोर दं दा बेफोरनि गेजेराव जों ट्राइबेलफोरनि गेजेराव जायफोरा हाजोआरिफोर बिसेसके नागालेण्डनि आरो मिज'रामनि बिथांमोननि मेथाइ खननायखौ जों जेब्ला नुयो स्पिरिटेड खुगा गारनानै बिसोरो खौसेयै ज' इन्सट्रुमेन्ट नांलायि बिसोरो टेनार बेस सुप्रान' इत्यादि बिसोरो बेफोरखौ बाहायनानै ओरैबायदि रोजाबो जे सोरगोआवसो जोङो दङ बिनि मोनसे बाजिं मोनसे फिलिंसखौ लाबोनो हायो दिनै जोंनि गिर्जाफ्राव गोबां रोजाबग्रा ओंखारबाय मादाव सिंगोल सल' मेथाइफोर रोजाबो नाथाय गोबां गिर्जाफ्राव दासिमबो खौसे रोजाबनाया स्ट्रं नङा बिसेसके जोंनि लाइमोनफ्रा सिंगोल बुहुत एलबामफोर दिहुनबाय गोबां डुएटफोरबो दिहुनबाय नाथाय बिदि खौसे रोजाबनाय दासिमाव दिहुनाखै बेनिखायनो जुदि नागाफ्रा हायोब्ला बिज'फ्रा हायोब्ला जोंबोथ' इसोरनि अननाय जानायखौ मोननाय हारिफोर जाबाय जोंबोथ' इसोरनि अननायाव गोजौ स्टेजाव फैबाय बेनिखायनो साबसिनहै बांसिनै इसोरनिफोरखौ नाजावनोब्ला बैसोरखौ जों ओरै नाहरदों मडेल हिसाबै जोंखौबो जेरै गुबुना नुहुरो बेबायदि जोंबो इसोर सिबिनायाव जिहेतु मेथाइ रोजाबनायानो बयनिख्रुइ गोनांसिन मोनसे एलिमेन्ट्स बे रोजाबनायखौ जों गिर्जाफ्राव सारिबां रोजाबनो हानाय हिसाबै बे भिडिअखौ जोङो बानायनाय जादों बेयावहाय 45निबो बांसिन बेवहाय बाहागो लागिरिफ्रा बे भिडिअआवहाय खननायखौ भिडिअनि गेजेरजों पारफर्म खालामनो मोनदों दा बेबायदिहाय जोङो जुदि जोंनि गिर्जाफोराव रियेलिटियाव जोङो जुदि बेबायदि गसंनानै सारिबां जोङो मेथाइ खनोब्ला बे गिर्जायाव सफैनाय मानसिफोरनि गोसोआ बै पृथिबीनि गुबुन बाहेरानि साननाय हनायफ्रा गोमालाङो आरो गोसोआ फुलि इसोरनि फारसे कनसेन्ट्रेसना फैनो हायो बेनिखायनो बे जेन' जोंनि गिर्जाफ्राव अलरेडि स्टार्ट जाखाबाय आरो साबसिननिफ्राय हामसिन जालाङो बेखौनो जोङो थांखि एबा नोजोर बोदों जोङो बेवहाय बिसेसकै लकेल नेसनेलिफोरजों लादों अरुणाचल मोखांनि नैबे हाजो आरो नैबे गिर्जा बेनिफ्राय जोङो मोनसे क्रसनि स्ट्राक्चार जोङो लादों बेनिफ्राय बगामाथियाव जों लाहैदों गासैयावबो जोङो बेवहाय जों मोनसे माबाखौ देखायनो सानदों जे शेपखौ बे इमेजनि गेजेरजों देखायनो सानदों बेनो जाहैबाय ट्रायांगल ट्रिनिटि आर गाड इज ट्रिनिटि गॉड जोंनि इसोरा साथामजों सासेल' इसोर आरो सासेया सासेखौ माब्लाबा नागारा बिनिखायनो बे पृथिबीया बिनि सामलायनायाव दं आरो अरायसम थागोन आरो बिनि बायदि सोलिगोन दिनै बेबायदियैनो इसोरा मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांदों इसोरा जेब्ला मानसिखौ दादों बियो माब्लाबाबो बुङाखै जे आङो गावनि महराव मानसिखौ दानोसै बे बुङाखै बियो बुंदों फै जोङो गावनि महराव मानसिखौ दानि let us create man in our own image जोंनि ख्रिस्टियान अर्गानाइजेसनफ्राव ख्रिस्टियान इनस्टिट्युसनफ्राव वान मेन लिडारशिप नङा जेब्ला जोङो पेरेन्ट वुमेन इउथ खौसे जानानै खामानिफोरखौ मावो अब्ला जोंनि खामानिफ्रा जोबोद बायगारासनि साक्सेसफुल जायो दिनै बेबायदिनो जोङो पेरेन्टसफोरनिफ्राय सुबुरुनफोर लानानै बिमाफोरनिफ्राय हेफाजाब लानानै जों इयुथफ्रा जों आवगायबोदों आरो जोंनि आवगायनायाव पेरेन्टसफ्रा बिमाफ्रा एक इंसिनिबो जोंखौ बादा होआखै बरंसो थुलुंगा होदों जोंनि आखायाव जिर' बेलेन्स थायोब्लाबो थाखा गरसे गैयाब्लाबो जों दिनैसिम बेबायदि गिदिर प्रजेक्टफ्राव लाखसिम क्रस खालामहैनाय जों खरसा खालामनो हाबाय सोमोनांथावथाव एबारनि प्रजेक्टआवबो जोंहा गरसे फैसा गैयामोन बबेखानि जों जायफ्रा इसोरनि मुङै ओंखारबाय बिथांमोननि सायाव फोथायनानै गोबां जोंनि बिदाफोर बिब'फोर बा बिमा बिफाफोर
आरो जोंनि लोगोफ्रानो गाव गावनिफ्राय पकेटनिफ्राय दान गैयै गैयै बे प्रजेक्टखौ जाफुंसार होदों आरो दिनै गमामायैनो बे मोगथां महर मोनबाय आरो गाबोन फुंनिफ्रायनो गुदै पृथिबियाव बे जोंनि मोनसे क्रिएशनखौ नुनो मोनसिगोन जोङो बेयावहाय इंलिशनि साबटाइटेलबो होखादों जाहाथे गुबुन भाषा रायलायग्राफ्रा फर एग्जाम्पल साउथ इन्डियानि तामिल ख्रिस्टानफोर जानो हागौ नर्थ इन्डियानि गुबुन गुबुन बिहारिफोर जानो हागौ बिथांमोना मा होनना रोजाबदों बेखौ जोङो बुजिहोयो बिथांमोना बे जोंनि बेबायदि नाजानायखौ एसेब्लाबो मिथियो आरो जों बर'फ्रा बेबायदि पजिसनाव दं ख्रिस्टियानफ्रा बेखौ जोङो मोनदांहोयो जों बेबायदि मोनसे नाजानायखौ दोनदों आरो UCYCनि बेबायदि नांथाब नाजानायाव बिमा बिफाफोरनि बोर आशीर्बाद प्रार्थनानि अनसायनायखौ जों मोननो हानायखाय आं साफ्रोमखौ हामबाय होदों आरो बिसेसकै जोबनायाव मानगोनां आलासि सारखौ हामबाय होदों बिथाङा जेब्लाबो जोंखौ थुलुंगा होयो आरो बेबायदि एक्टिभिटिसआव बिथाङा जोबोद स्ट्रं आरो गिबि आं बेखौ एक्न'लेज खालामनांगोन जे बे जोंनि प्रजेक्ट मावनाय हाबाफारिफ्रा सिगांनिफ्रायनो एसेब्लाबो गहपुर सार्केलजों नांजाबनानै खामानि मावबोनाय बायदि जाबाय थादों जोंनियाव आदा रमेन दंफैयो बिथांनि गिबि इनिसिएटिभआवनो जोङो गोहो मोननानै बे खामानिखौ मावदों आरो बेबायदि गोबां जों माखासे प्रजेक्टफोर मावबाय गहपुरनि माखासे लाइमोनफोर आरो जों उदालगुरिनि इनिसिएटिभ लानायाव जों बिदि मावबोदों दिनैबो बिथांमोना जोंखौ मदद सापर्ट होनो जोंनि हांख्रायनायखौ नाजावनानै जोंखौ मदद होफैनायखाय जोंनिफ्राय रोजा रोजा बुंस'हायै साबायखर बावनायखौ दोननानै आं बे भिडिअ प्रजेक्टनि कनसेप्सनखौ एसेयावनो गुसुङै बुंना दोनथ'बाय थेंक इउ जोबोद जोबोद साबायखर जासिहरनाय थाबाय माइकेल सार बिथांनिसिम आरो बिथांखौ मान होनानै जोङो खनसे बयजों लोगोसे गसंनानै आखाइखौनि जोरदार तालिया अननानै बयबो जिरायगोन आङो गसंनानै आखाइखौ होनायनि जाहोनफोर दङ दै मिथिगौ दा मानोना जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि गेजेराव बिथाङानो गाहायसिन तालिया जादों जादों जायाखै जादों आरो लोगोसे जोंनि कमिटियाव जेसेबां दङ स्टाफनि गेजेराव बिथांनानो टाइटेला बांसिन तालिया ओरैबायदि माइकेल नार्जारी जों ओरैबायदि बिथांखौ बाख्नायनो गोनां मान होनो गोनां जों अबसे मानिखायो प्रेसिडेन्ट सार जों बयबो बिथांखौ मानियो सन्मान होयो बिथाङा ओरैबायदि इसोरनि रायजोनि थाखाय गावखौ ओरैबायदि कन्ट्रिबिउसन होयो कन्ट्रिबिउट खालामो बिथाङा न'निफ्राय मंगलदैसिम दाउ बाफेरनाय बायदि होनलाङो बाइकआव दे आरो कमिटिनि सुबिदि माबा मोनसे नै बिदि मावनो माबा मोनसे होनब्लाथाय होनायसै गावफोर बिल होनाया माला मोनफैयो फाथाखौ मोना जोङो मंगलदैसिम मोनहैनो घन्टा मोनसे फैफिनो घन्टा मोनसे लायो बिना आधा घन्टायाव सफैयो मालाबा आधा घन्टा मोननांगौआ मालाबा जोंनो गिनाय मोनलायो जेनेबा बहाबा सौग्राबा माबा खिन्थु गावहा ओरैबायदि कनफिडेन्ट गोजौनि दङ बार'सायानो बेयावल'खा नै दाख्लै बावै नैबे भिडिअ प्रजेक्टखौ जोङो फाइनालाइज खालामहैदों जोङो हरनि 12टा जादों दे जोङो हरनि 12टा जादों जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बिथां लुका सार ओमफ्राय माइकेल सार जों साथामजों हरनि 12टा जादों बिमाया फन हरनानै आयौ दाफैसै राबु मैदेर दावदाय होनलायखाबाय औ ओरैबायदि मैदेर बारि अब्लाबो बिथांमोना जेना हर मिथिया सान मिथिया गावनि दंनायनिफ्राय लानानै माबा मोनसे मोनो जाबाय बियो दरमा मोनो उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनिफ्राय मोनो निस्सय मोना सारेनाबो मोना नै बिथाङा बुंबाय अथ'स' गावनि दंनायनिफ्राय
गावनि दंनायनिफ्राय बिथाङा गारनानै थाव खरस गारनानै सम गारनानै बेबायदि माने मोजां दायथ' लानानै जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि थाखाय जोंनि सार्केलनि थाखाय जोंनि डायसिसनि थाखाय इसोरनि रायजोखौ लुखांनायनि थाखाय मावसोमगासिनो दङ बेनिखायनो बिथाङा जोबोद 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 बाख्नायथाव बाख्नायजाथाव आरो माबा मेथाइ रोजाबनाय मोसानायनि होनबाथाय ओरैबायदिखा ओंखाम उखैनाया जिबायदि माने बेना जिबनानो स्कुलाव थांनांगौ लेखा फोरोंहैनांगौ फैनांगौ मेथाइ लिरनांगौ गिटार दामनांगौ सुर होनांगौ ओमफ्राय माबायदि बानायगोन माबायदि बानाया नै बेफोर खोथाया बेबो रावनिबो थाखाय नङा गावनि गौरबनि थाखायबो नङा मात्र इसोरनि थाखायल' बेनिखायनो आरो खनसेबाव जोङो जोबदार जानाया बे समावहाय नेक्स्ट प्रग्रामखौ आङो बुंथिनो थाखाय खावलायबाय जोंहा बे समावहाय दङ स्पेशल प्रेयार बाय रेभारेन्ड एन मेनि सारा बेलुंगा अननानै फैगोन सफैदोंना सफैयाखै रेभारेन्ड एन मेनि सरि जोङो प्रग्रामाव होजाखानाय बायदियै एन मेनि सार दङमोन स्पेशल प्रेयारनि थाखाय बिनि समखौ लाफैनो थाखाय आङो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनिफ्राय खावलायबाय जोंनि गेजेराव सासे रेभारेन्ड दंफैबावो जोंहा सार रेभारेन्ड आर नार्जारी बिथांखौ आङो बे समखौ लाफैनो थाखाय खावलायबाय बिनि उनावहाय रेडि जानानै थागोन जोंहा मानगोनां आलासि बिथांनिफ्राय सर्ट ग्रेटिंस दङ भिडिअ प्रजेक्ट अपेनिंनि बे समावहाय जों सोरजिगिरि बोलोगोरासिन हांसुला गोथांफोरा फैसिनो नोंखौ जों बे समाव हाजारसे हामबाय आरो हामबाय होननानै बाख्नायदों मानाफोरखौ नोंनि गोबां दहायनि दानजों प्रभु जोङो दिनैहाय नैबे भैरबपुर मन्दिर गोथार गेजेर न'आव जोङो जोंनि इउथ कमिटिनि गेजेरजोंहाय नैबे समखौहाय मोननानै जोङो नोंखौ हामबायनो थाखाय बाख्नायनो थाखाय बिदि मोजां समखौ जों मोननो हादों फैनो बे समाव बिसेस करि जों नोंनो आर'ज खालामदों जेरै जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटि बे अनजाग्रा फंबाय बिनानावफोर बिसोर गोबां नोंनि सायाव फोथायनाय भरसाखौ लाखिनानै दाना बिसोर मोनसे भिडिअ प्रजेक्ट बिसोरो जि खालामदोंमोन बे गासैबो जाफुंजोब्बाय आरो दिनै बेखौ जाफुंनायनि लामायाव सफैनायखाय नोंखौ हामबाय होदों नोंखौ बाख्नायदों नोंनाव फोथायदों प्रभु जिसु नोंखौ आर'ज खालामदों नोङो बिसोरखौ बिसोरनि गासै खामानिफ्राव नों गावनि हेफाजाब खालामबोबाय जेरैबायदि सम नांगौमोन ओरैबायदि गोसो नांगौमोन जेरैबायदि मोजां देहासास्थ्र नांगौमोन जेरैबायदि थाखा फैसा नांगौमोन बे गासैबो आफा नोंनि बोरजोंनो नों सुफुंनानै होबाय बेनिखायनो नोंखौ हामबाय होदों आरो बे इउथ कमिटिखौ बिसेसके नोंनि आखायाव गथायदों प्रभु जिसु बिथांमोना जि मोनसे मोजां थांखिखौ लानानैहाय जि हाबाफारियाव आवगायबाय अब्ला बे हाबाया नोंनि गौरबनि जायगाथों नोंनि मानि थाखाय जाथों आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो गोबां मानसिफ्रा नोंनि बाथ्राखौ मिथिनो हाथों नोंनि नांगौखौ मिथिनो हाथों आरो नोंनियावहाय बिसेस करि ज' जानो हाथों बेनि थाखायनो आर'ज खालामदों प्रभु जिसु बे समाव फोथायदों जायफ्रा बे प्रजेक्टखौहाय मावनायाव गोबां बाहागो लाबाय दैदेनग्रा जानानै बोसोर होग्रा जानानै बा बिथांमोननि जिबनाव आरोबाव नों हेफाजाब लाबावदों आरो बेनो मोजांनिफ्राय साबसिन जेराव फैबाय थानाय जोलाव सिख्लाफोरनि थाखाय मोजां लामाखौ दिन्थिलांनो हायो आरो बिसोरखौ मोनसे थुलुंगानाय गोसोखौ होलांनो हायो बेबायदि हेफाजाब खालामनायजों खावलायहरदों आफा बे कमिटिनि सायाव नोंनिफोरखौ अराय सम होनानै नोंनि हेफाजाब खालामनायजों जेराव जोंनि फैबाय थानाय बे इउथ कमिटिया जेराव उन जिबनावहायबो जेराव बे मालाबाबो
गाहायाव थाङा बबेखानि आं बांसिन गोजौआव फोथायनायाव बोलोगासिनो जालांनानै नोंनि हाबाफोरखौ मावलांनो हायो नों बायदि सिगांफोरजों हामलायदो प्रभु जिसु दिनैनि बे समावहाय बे इयुथ कमिटिजों हामलायजानाय बिनि आलासि आरो जोंनि मण्डलिनि गासैबो साफ्रोम जीवन थानाय खालामदों बयनिसिम गोसोआव नोंनि बोर आसाखौ दोननानै नों दैदेनलायदो बे गासै प्रार्थना जोंनि गथ'नि बिबारजों बाथ्रानि बासिदा जिसु ख्रिस्टनि आमेन सारखौहाय थेंक इउ होनदों हरखाबैब्लाबो फैनानैहाय जोंनि थाखाय खालामनानै होबाय बेनि थाखाय सारनिसिम थेंक इउ सो माच बे समावहाय दङ Sir, greetings and opening of the video by Sigdes. Sir, go ahead, please. Sir, greetings. Good morning. Good afternoon. Good afternoon. Ini kita you akan jadi festival itu baiknya, karena ini terkait mezan som, mezan berjumpa dengan baik, dan melihat atau baik fungsi, dan mencintai ini duty perkutungan. Overnight, ada fungsi kualitas sevieren, grab mukaman, jenis kopi deh, kali pada sudah terjauh, jadi kali pada di fry, grab di pulau jengjeng, kakak babai, ini fry deh, detail juga sih, everybody oka, gari ko 40 ni fry pada salah jalan, nula everybody jalan. Besarnya online, yang sangat kebanyakan ini berjalan dengan baik. Natai, besarnya online je, ini dia program kerja program terkait dengan muzang kerja, ada muzang sangat korban terkait bifas terpaham baik. Ada netiau, dalam dunia circle ni parents committee, ini juga saya di Marfani committee, women committee, dalam dunia circle ni ada ni bemondor ini. Sapramba Mandaliari Dilagiste UCYC ni komite member Sapram ko hambai ne BDYC ni pride BDYC ni jananai Dilagiste Gopur Circle Youth Committee jananai entam boy ko onai arrest binai ko jasi horbai present isko pakai je manamba miasim jong beterni रात को उन्होंने जिन गारंटी लाना है कि मन जिन सोहिया अतः इस तरह दिने जिनको इसिम दिन लाल भाई अंजल में से सातम लोग तो प्रिफादन अभी तक वो हम भाई ने रामाया जैसे हर्षित जाया कार्य चलाने जैसे हेफाजत बनना अकने अनि कमिटी नि असिस्टेंट को अंगाफादन हम भाई ने बिचार मना बा करने बदे Fungni cinta orang ani no confident. Thank you for supporting me. Next, bicara mengenai ini, ada hambai ini, UCYC ini, dedikasi mengenai dipun korgari, tangko bicara ini, bicara ini bisa dream, bisa simang, nari bisa project ini. Planning kelamatan, planning sukses janaya, itu dedication kelamaya, aku bisa kembali ini program ko aja alasih tapi aku akan naikkan ya, especially try hambai ini, ada anggotanya. Ini project ko jangan already bikin kabai, dengan BDYC ni Joint Secretary Michael Sir kita na already kau ni dihuncian kita lambai project ka maberi jaga juga till completion di tengah kita aku repeat lagi. Tetapi ini minister simamat, as a Christian, as a BDYC, jeng satu pro pribadi project perku jeng
जाथुमनायखौ जों लुबैयो आरो बेखौ नायनानै UCYC उदालगुरि सार्कल इउथ कमिटिया दिनै मोनसे प्रजेक्ट बिथांमोना प्लानिं खालामबाय जि प्रजेक्टआ जाहैबाय बाख्नायखौ बे मैयासिम बे जोंनि थाखाय मोनसे सिमां दंमोन मैयासिम बे मोनसे सिमांनि महरै दंमोन नाथाय दिनैनिफ्राय बे मोगथाङाव फैफिनबाय मोगथाङाव फैगोन जों बयबो दसे उनाव बेखौ ओपनिं खालामगोन I congratulate all the committee members, including President, Secretary of Udalguri Circle Youth Committee. Congratulations, especially the project for Muhammadana. Estimang sabi lateban, ikut gebang kosbari kejarjan, maunani kejarjan, seinani kejarjan, sandung oka, or saat ikut Indonesia kalangan Muhammadana ji project ko planning खालामबाय बे प्रजेक्टआ दिनै जाफुंबाय बेनिखायनो on behalf of BDYC on behalf of Gopur Circle Youth Committee including all diocese produce to develop the project. Menapai Islam ini info kepada Dubai under the leadership of Reverend, under the leadership of Parents Committee and under the leadership of the Youth Committee. Kami nak boleh berikut dah pusat naikkan BDYC Pride sampai ini harus sampai kamu. Technical product anyway. Ada program pun जाफुंसारनायाव जों दा नुनो मोनबाय सार्कलनि साफ्रोमबो दैदेनगिरि लोगोसे मानिजाथाव जोंनि रेफरेन्स सार आरो सार्कल प्रेसिडेन्ट बाय सार्कल कमिटिनि आन्दाराव इउथ कमिटिया जाहाथे बे प्रग्रामखौ दैदेननानै गावनि प्रजेक्ट हिसाबै मावलांनायाव बिथांमोना हेफाजाब होबाय ओंखायनो कमिटी जानानै BDYC कमिटी जानानै Halo. Abang tersekolah BDYC जानानै उदालगुरि सार्कल कमिटी इउथ कमिटी को हामबायगोन बिथांमोननि दिनैनि हार्ड वर्क बिथांमोना जि खस्थ' खालामदोंमोन बिथांमोना जि दिनै एफर्ट होदोंमोन बिथांमोना दिनै इसिबां गावसोरनि हानायमानिफ्राय गावसोरनि समखौ होनानै बे प्रजेक्टनि थाखाय बे मिउजिक एलबामखौ भिडिअ एलबामखौ दिहुननो थाखाय जि हाबाफारिखौ मावदोंमोन बिथांमोना दिनै जाफुंसार होबाय बे प्रग्रामनि सायाव इसोरा बोर होथों जों नुयो इउटुब चेनेल बा बेबायदि एलबामफोर बेबायदि मिउजिक एलबाम बा भिडिअ एलबाम बा बेबायदि मेथाइफ्रा गोदान गोदान मेथाइ नाना रोखोमनि मेथाइ ओंखारो गोमालाङो भिडिअ एलबाम ओंखारो गोमालाङो खेबसे बा खेबनैल' सोलियो जोंनि गेजेराव बेनिफ्राय गोमालाङो नाथाय इट्स important how long it will be sustained. बेसेबां सम बे गोथाङै थागोन बेसेबां सम जों बेखौ गोथाङै लाखिनो हागोन बेसो मेन जोंनि थांखिया जुदि जोंनि प्रजेक्टफ्रा इसोरनि दैदेननायाव बानायजायो जुदि जोंनि प्रजेक्टफ्राव इसोरा हेफाजाब होनानै जुदि बेखौ हेफाजाब होयो अब्ला जोंनि प्रजेक्टफ्रा अरायसमनि थाखाय गोथाङै थागोन आंबो बेखौनो मिजिंथियो नैबे प्रार्थनायजों नोंखौ बे प्रजेक्टआबो बे भिडिअ एलबामाबो जाहाथे जोंनि गेजेराव गोबाव समसिम सोलिबाय थागोन
गोथाङै थागोन बेखौ आं हास्थायो दहाय माइकेल सारा बुंलांबाय भिडिअफोरजों एलबामफोरजों मेथाइफोरजों जोंनि फोथायनायखौ जों गोथाङै लाखिनो हायो जोंनि लोरबां जानाय गोसोफोरखौ दुखुआव उदालगुरि सार्कल कमिटिनिफ्राय जेब्ला मानसिफोरखौ नुयो आइजो ग्रुपखौ जाय ग्रुपआ बेयाव मोसादों बिथांमोनखौ गासिबो सिन्दुर लानाय गोजा मोनसे मोजां प्रजेक्ट मोजां मोनसे टेस्टिमनि आरो मोजां मोनसे जोंनि थाखाय गस्पेल दिनै जों फिजिकेलि गुबुन धोरोमनि मानसिनि गेजेराव थानानै जों गस्पेल होनो हाया एभान्जेलिस्टफ्रा थानो थाखाय हेजिटेसन मोनो गिनाय मोनो खोमा सोरबा सोरबा बा बेबायदि पार्टिसिपेटबो मोना नाथाय बेफोरबायदि मिनिंफुल एलबाम जुदि बानायोब्ला जों जाय एलबामा दिनै जोंनि गेजेरावल' नङा गुबुन फोथायनाय गेजेरावबो जुदि बाहायजायोबा अब्ला बेसेबां बाख्नायजाथाव आं निश्चय फोथायो जोंजों लोगोसे इसोराबो गोजोनगोन मानो होनबा दिनै नैबे एलबामनि गेजेरजों गुबुन हारिफ्रा जायफ्रानोखि बेखौ इसोरनि बाथ्राफोरखौ खोनानो मोनाखै बेबायदिबा खोनाथावा बिसोरो खोनानो थाखाय लुबैया जोंनिफ्राय एभान्जेलिस्टफ्रा बेबायदि गाहाम बाथ्रा बुंनायबा बिसोरो एसे गोजानाव थाङो नाथाय दिनै मेथाइफोरजों बिथांमोनखौ दिनै जों एभान्जेलाइज खालामनो हायो ओंखायनो आं फोथायो नैबे बाख्नाय जों नोंखौ बेबो निश्चय मिनिंफुल जागोन आरो बे मेथाइयाबो जेरैबायदि दा अपेनिं जागोन बे गोबाव समनि थाखाय सोलिगोन गोबाव समनि थाखाय जोंनि बर' ख्रिस्टान गेजेरावल' नङा गुबुन फोथायनायनि गेजेरावबो बेखौ सोलिगोन ओंखायनो हामबायहोनो उदालगुरि सार्कल इउथ कमिटिखौ आइ होप बेल' नङा फैनाय समावबो बेनिफ्राय साबसिन बेबो साबसिनखा बेनिफ्रायबो एसे इउनिक आरो बेनिफ्राय आरो इन'भेटिभ आइडियाजों हायोबा बर'नि लेंगुवेजनि गेजेराव गुबुन लेंगुवेजफोरखौबो सोनानै जाहाथे जोंनि गाननाय जोमनाया बर' जागोन बर' हारिनि गाननाय जोमनाय जागोन नाथाय लेंगुवेजफ्रा गुबुन हारिनि जों जाब्ला अब्लाबो बेबो मोनसे रिमिक्स बानायनानै अब्ला बेखौबो जों गुबुन नन बर'नि गेजेराव नन बर' ख्रिस्टानाबो जाहाथे जों बे मेथाइफोरखौ जों बाहायनो हायो बिथांमोना जाहाथे एक्सेप्ट खालामनो हानायखौ आं लुबैयो आं ब्रादार बेफोरजों जों सानफ्रामबो गावखौ रायज्लायबाय थायो जोंनि सार्कलनि बिसय जोंनि डायसेसनि बिसय माइकेल सार दं जों रायज्लायबाय थायो आरो बिनि अनगायैबो जोंनि सार्कलनि बिसय थाखायबो रायज्लायबाय थायो जों मानो होनबा जों गुबुन सार्कल मालाबाबो उदालगुरि सार्कलखौ जों गुबुन सार्कल साना जोंनि गावनिनो सार्कल बायदि सानखायो गावनि असे होनानै सानखायो ओंखायनो जोंनि साननाय मालाबा जोंनि भिउफोरखौ जों एक्सचेन्ज खालामलायो जों डिसकास खालामो माबोरै खालामबा जोंनि इउथ कमिटिफ्रा जौगानो हागोन बबे प्रजेक्टखौ लाबा जों बेखौ जोंनि इउथफोरखौ जों मटिभेट खालामनो हागोन जाय इउथफ्रा दिनै ड्राग्सफ्राव जानाय लोंनायफ्राव दिनै बिसोर दिनै इसोरनिफ्राय एसे गोजानाव बा इसोरनि लामानिफ्राय एसे एरखोना थानायफोरखौ जों माबोरै लाबोफिननो हायो बिनि बिसयखौ जों मालाबा डिसकास खालामो ओंखायनो जोंनि थाखाय बिराद मोजां रादाब उदालगुरि सार्कल नङा जोंनि बङाइगाव रायजोआवबो दिनै उदालगुरि सार्कल इउथ कमिटिनि टेलेन्टआ आं साननाय मथे गोजौआव दंहैयो दिनै मिउजिकआवबो दिनै बेबायदि डेडिकेटेड मिउजिक कम्प'जाव मेथाइ लिरनायाव दामनायाव रोजाबनायाव जों नुनायाव जोंनि भिउआव उदालगुरि सार्कलआ गोजौआव दं नोंथांमोनाव टेलेन्ट दं नोंथांमोनाव आइडियाफोर दं आरो नोंथांमोनाव रिसोर्सफोर दं दहाय जेरैबायदि बुंलांबाय जोंनि मानगोनां सार्कलनि आफादगिरि बिथाङा इउथनि मावनाय दांनायखौ नुनानै इउथनि प्रजेक्टफोरखौ बिथांमोना गोजोनदों दिनै इउ आर भेरि लाकि दिनै पेरेन्टस कमिटिया दिनै रिकगनाइज खालामदों इउथ कमिटिखौ नोंथांमोननि मावनाय दांनायखौ गोजोनदों आरो जुदि पेरेन्टस कमिटिया जुदि इउथजों जुदि थाफायोबा अब्ला इउथआ मा खालामनो हाया बिनिफ्रायबो देरसिन गिदिरसिन प्रजेक्टखौ जों फुलफिल खालामनो हागोन जाफुंसार होनो हायो एन्ड थेंक इउ दा पेरेन्टस कमिटि हामबाय होनो आं बिफानि कमिटिफोरखौ बिमाफोरनि कमिटिखौ इउथफोरखौ सापर्ट खालामनो थाखाय इउथफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मरेलि फिजिकेलि और फाइनेन्सियेलि बिथांमोना हेल्प खालामबाय
आरो नोंथांमोननि बे फिजिकेलि हेल्थ मरेलि आरो फाइनान्सियेलि हेल्प खालामनायनि जुनैनो दिनैनि बे एलबामा दिनै जाफुंसार जादों बेखायनो नोंथांमोनखौ हामबाय होनो बिडिवाइसि कमिटि जानानै आं नोंथांमोनखौ हामबाय होनो नोंथांमोननि टेलेन्टखौ आं नुबाय दा जों बयबो रिकगनाइज खालामो आं मोनसे खोथाखौनो बुंनो सानबाय कल'सियान चेप्टार 3:16 लिरनाय दं जोंनि टेलेन्टफ्रा जोंनाव थानानै गोजोन होगोन आरो जोंनि मावनायजों जोंनि टेलेन्टफोरखौ जों सोलोंलायनांगौ बा फोरोंलायनांगौ आरो बेजोंनो जों इसोरनि मेथाइफोरखौ रोजाबनानै इसोरखौ बाख्नायनांगौ होननानै बेयाव बुंदों दा दिनै आं बेखौनो बुंनो हास्थायबाय उदालगुरि इउथ कमिटिनाव जि टेलेन्टसफोर दं जि आइडिया दं जि मटिभेशनफोर दं इट्स नट कनफाइन्ड अनलि योर सर्कल इट शुड गो बियन्ड योर सर्कल इट शुड बी गो टु द डाइसेस लेवल and if possible it should go to the other nation also जोंनि आइडियाफ्रा जोंनि टेलेन्टफ्रा जोंनाल' थाबा जोंहा इसिबां जोंहा मुलाम्फा जानो हानाय नङा जोंनि आइडियाफ्रा जेब्ला जों गुबुन जायगायाव लांगोन फोरोंगोन अब्ला जों will be more developed जों बांसिन सोलोंगोन रोंनाया जों फोरोंबा जोंनि नलेजफ्रा जोंहा गेइन जायो बेखायनो आं हास्थायो हायोबा गुबुन सार्कोलावबो जोंनि गफुर सार्कोलाव फैनानैबो बेफोरबायदि प्रजेक्टखौ बेफोरबायदि आइडियाफोरखौ शेयारिं खालामबा विल बी मोर मोटिभेटेड विल बी थैंक जों हास्थायो जोंनि सार्कोलाव फैनानै इयुथफोरखौ थुलुंगा होनायखौ जों लुबैयो इयुथफोरखौ मोटिभेट होनो लुबैयो बेखायनो नेक्स्ट प्रग्राम जुदि बानायोबा निश्चय जोंनि गफुर सार्कोलखौबो जाहाथे गोसोखांदो बे गफुर सार्कोलाबो जुदि माबा मोनसे इनपुट होनो हायो बेखौ आं रिक्वेस्ट खालामबाय बे फुटसारखौ आरो नैथियाव जोंनि जों नलेजफोरखौ जुदि जों शेयार खालामो अब्ला जोंनाव नलेजफ्रा बांसिन थाङो जों मिथियो बयनाबो एखे आइडियाफोर बा बयनाबो समान भागे जोंनि गियानफोर गैया सोरबा रोजाबनायाव सोरबा दामनायाव सोरबा बुंनायाव सोरबा मोसानायाव सोरबा एक्टिंफ्राव एक्सपार्ट नाथाय जों जेब्ला बयबो गुबुन गुबुन आर्टफोर थानाया गुबुन गुबुन आइडियाफोर थानाय जों खौसे जानानै जुदि मोनसे प्रग्राम बानायोबा देट विल बी मोर बेनिफिटेड हामबायसै आं लास्टलि उदालगुरि सार्कोलखौ आरोबाव हामबाय होनो आरो रोजा रोजा साबायखर होदों जाहाथे बिथांमोना बिनिफ्रायबो बांसिन फैनाय समाव बे प्रजेक्टखौ खालामनो हायो बिनिफ्रायबो मोजां प्रजेक्ट बानायनो हायो आं गोसोनिफ्राय हामबाय होनो सानदों आं आदै परिमलखौ बिथाङा दङ नामा थेंक इउ बिथांनि बैसोखौ नायब्ला जोंनि बिफानि बैसो नंगौना बिफानि बैसो किन्तु नैबे प्रजेक्टआव बिथांनि सावगारिखौबो आं नुदों दङ नामा दङना इट्स ए भेरि एनकारेजिं थेंक इउ आदै नोंथांनि हेफाजाब नोंथांनि सापर्ट नोंथांनि बोरा इयुथ कमिटि थानायखाय इयुथ कमिटिया दिनै बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनो हादों दिनै इयुथ कमिटिया बिथांखौ हामबाय होनांगोन बिथांनि जेनोखि हेफाजाब होदों बिथाङा जेनोखि इयुथ कमिटिनि थाखाय जेनोखि मावदों जाहाथे बिथाङा बेबायदिनो अराय सम इयुथ कमिटिनि थाखाय मावलाङो बेखौ आं मिजिंथियो इयुथ कमिटिनिफ्राय जोंनाव जुदि इयुथ कमिटिफ्राव बिफाफ्रा जुदि थाफायोबा अब्ला इयुथ कमिटिया निश्चय जौगागोन आरो बेल' नङा नुनो मोनदों इयुथ कमिटिजों लोगोसे हेफाजाब होनो जोंना पेरेन्टस कमिटिफ्राबो रेडि वुमेन कमिटि दं लोगोसे एक्टिभ एन्ड मस्ट रिसर्सफुल आवर रेभरेन्ड श्रीमन्त सार आरो नोंथांमोननि उदालगुरि सार्कोलाव साथाम पास्टर दङ स्पिरिचुवेल गाइडेन्सनि थाखाय साथामसो पास्टर नोंथांनि गेजेराव दं एभरि टाइम I suggest seek the spiritual advice from our learned spiritual teachers. जों साफ्रोमबो जेब्लाखि जों प्रजेक्टफोर खालामनो थागोन माबा मोनसे प्लानिं जागोन जोंनि इसोरनि बोरखौ नांगौ आरो इसोरनिफ्राय आत्मिक जेनोखि जोंनो गाइडेन्सफोरखौ नांगोन बिथांमोननिफ्राय लागोन बेखौ आं आसा फालियो आरो लास्टलि I want to
share few words for the students and then gotofोरनि थाखाय जायफ्रा student be punctual. I personally I am a very punctual person and जेब्लाखि बे प्रग्रामफ्राव जेरावखि थांनाय जायो आं एडभान्स रेडि जाखायो ओंखायनो आं punctual जानायखौ लुबैयो especially student group punctual in your study punctual in your eating sleeping time playing time everything जायखि जाया punctuality जानांगौ if we are punctual you assume that your role will be half done जों जुदि punctual जायोबा समाव जुदि जों start खालामोबा जों सम बायदि जों फोजोबनो हागोन सम बायदि फोजोबबा जों next जोंनि खामानि बेखौ जों मावलांनो हागोन आरो बेखौ जुदि बेबायदि सेम स्पिरिटआव थांबाय जुदि थायोबा अब्ला सानदो जे जोंनि माखासे खामानिया 50% खामानिया अलरेडि जाखाजोबबाय ओंखायनो फंबाय बिनानावफोरखौ आं खावलायबाय नोंथांमोना punctual जा and be sincere in your study be sincere in your behavior and thank you especially नैबे प्रग्रामाव जाय बिथांमोना सफैबाय गुबुन गुबुन मण्डलनिफ्रायबो बेयाव सफैदों उदालगुरि सार्केलनि फ्राय आं बहुतखिनि एल्डार पार्सनफोर नुदों बिथांमोना दिनै नैबे प्रग्रामखौ उइटनेस खालामनो थाखाय बोर होनो थाखाय फैदों निश्चय नैबे एलबामा मोनसे बोर गोनां जागोन बे एलबामजों गुबुन हारि बा गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो बेनिफिट जागोन बेखौ नायनानै बेखौ सोलोंनानै मानो होनबा बे एलबामा जों फिजिकेलि जों गुबुन धोरोमाव बेखौ जों हैनो हाया नाथाय दा मोनसे जोंनाव अपसनफोर फैबाय बे जाहैबाय ससियेल मिडिया I think this will be broadcast in YouTube channel. Yes, brother? Yes. दा ससियेल मिडियाफोरखौ बयबो बाहायो आरो जोंनि थाखाय थ्रु ससियेल मिडिया जों ससाइटियाव गुबुन फोथायनायफ्राव जोंनि बेफोरबायदि मेथाइजों एलबामजों जों जोंनि गस्पेलखौ जों लांनो हायो आरो जुदि बेफोरबायदि जुदि मोजां मिनिंफुल भिडिअफोरखौ मिनिंफुल मेथाइफोरखौ जुदि जों ससाइटियाव लाङोबा गुबुन हारिनि गेजेराव लायोबा इट विल बी इम्पेक्ट भेरि माच मोजां खामानि होगोन आरो निश्चय जोंनि गस्पेल खामानिया जागोन जों दानि समाव जों बयबो एक्सपिरियेन्स खालामो जों फिजिकेल गस्पेलिंखौ जों बारा खालामनो हाया सिगां जेरैबायदि गुबुन फोथायग्राफ्रा इसोरनि बाथ्राखौ बुंबानो बिसोरो ख्रिस्टानखौ मोजां मोननानै फैयोमोन नाथाय दा बेखौ बहुद खम नुनो मोनो जोंनाव जोंनि चार्चफ्रा ग्रथ जादों दिनै जोंनि गिर्जाफ्रा बारायदों द्याट्स नट निउ कनभार्टेड बे गासिबो जोंनि बाय'लजिकेल ग्रथ जोंनि दालाय बिमा बिफानि साथाम बा साबा फिसाफोर जाबा बिसोरो गुबुन जायगायाव थांनानै गुबुन मुस्लिम मण्डलि खुंनाय बेबायदिसो जों नुयो खिन्थु गोदान मिशन फिल्ड बेबायदिखौ जों नुनो मोननाया बहुद खम नाथाय निश्चय नैबे एलबामजों जों गुबुन फोथायनायफोरनि गेजेराव मोजां मेसेजखौ जों लांनो हानायखौ जों हास्थायो आरो निश्चय बेयाव इसोरनि बोर थागोन आरो इसोरनि खामानि मावगोन आरो इसोरनि खामानिजों जों नैबे गस्पेलखौ जों गुबुन धोरोमनि गेजेरावबो लांनो हागोन बेखौनो बुंनानै आं आबादखौ समाव हामबाय होनो लोगोसे इउथ कमिटिखौबो आंखौ नैबे प्रग्रामनि थाखाय आलासि इनभाइट खालामनो थाखाय आं गोजोनदों आरो हामबाय होनो आरो फिउचारावबो आंनिफ्राय बेनो प्रार्थना थागोन आंनिफ्राय बेनो एडभाइस थागोन इउ डु more than this बेनिफ्रायबो बांसिन बेनिफ्रायबो जों आरोबाव मोजांसिन खालामनो हानाय बायदि आइ थिंक नैबे मोनसेल' मेथाइ जागोन खोमा नाथाय हायोबा जों मोनसे डकुमेन्टारि टाइम एटलिस्ट 1 घन्टानि मोनसे डकुमेन्टारि बेनिफ्राय नेक्स्ट इयाराव बेनिफ्राय बांसिन बेखौ खालामनायखौ आं लुबैयो थेंक इउ फर इनभाइटिं मी एन्ड अन बिहाफ अफ इउथ कमिटि गहपुर सार्केल आरो बिडिवाइसि जानानै आं हामबाय होनो बे प्रग्रामनि थाखाय बेखौ हामबायनो थाखाय हामबायसै Thank you, sir. Many thanks to Sir Promas Nazari
जोबोद हामबाय मोनदों बिथांजों लोगोसे इसोरानो लोगोसे थानानै आशीर्बाद खालामदों बिथाङा जोंनि गेजेराव बेबायदि बेसेन गोनां माखासे बिबुंथिफोरखौ लाखिबाय आरो जोंखौ थुलुंगा होबाय बिनि थाखाय सार बिथांखौ रोजा रोजा हामबाय होदों बे समावहाय जानो हागौ गोबां मेंग्लिबाय ने बारा गैलायनो जोङो नुथारसिगोन माइकेल सारनि मोसानायखौ नुथारसिगोन जास्ट सानै व्यक्तिनिफ्राय जोङो एसे गुसुं बिबुंथि लाबावनि जोङो कमिटिनि जानानै बे समाव हांख्रायदों जोंनि मानिजाथाव सार रेभारेन्ड आर मोसाहारि बिथाङाबो जेन' बे समाव फंनैसो बिबुंथि लाखिफैयो खावलायहरबाय गिबिथारावनो आफासिखौ हामबाय होनदों बिसेसकरि मानो होनो खाफाल दाखुरासो होनना बुंगोन आङो गावखौ मानो होनना बुङोब्ला जिखुनु प्रजेक्ट खालामा आं एबसेन्ट जाबाय थायो बिनि थाखाय खाफाल दाखुरा बर' हारिजोंलाय गैला बहाबा अरुणाचलावसो दंहैयो ओमफ्राय नैबे दानि जिथुनाखि प्रजेक्ट फार्स्ट 3 प्रग्रामसो दंहैयो सानजाहा साननैनि बिनि थाखाय आं खाफाल दाखुरा अब्लाबो आङो गोसो गोरबोनिफ्राय ओरैबायदि साबायखर बावदोङो ससे माने आसलखौ खोन्थाहरा आसल भिडिअ बानायनायफोरखौ खोन्थाहरा साइडआवहाय मोसानायफोरखौसो निउसआ एसे खोन्थाहरो बेखौबा एकदम मिथाइबा माबायदिमोन ओरै जाबाय जागोन ना एनिवे ओरैबायदि एनकारेजिं मोनदोङो मोजां मोनदोङो गोसो गोरबोनिफ्राय गोबां स्टार दङ उदालगुरि सार्केल कमिटिया बेबायदि स्टेजआव फैबाय जों गैयाब्लाबो जों प्रार्थनानि गेजेरजों कन्टिनिउ दंबाय थाखायो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि इयुथफोरनि थाखाय आरो बे लागाबो गोसारलांबाय थागोन नेशनेल इन्टारनेशनेल स्पिड थांनायनि थाखाय सिमां दङ प्लान खालामगासिनो दङ जों इसोरनाव भरसा खालामनांगौ थागोन आरो बे प्रजेक्टआ कमप्लिटलि नोंथांमोननि आखायावनो सक्सेसफुल जागोनखौ आं खामानि खालामनानै बेखिनि बुंनानै दोनबाय जोबोद साबायखर थाबाय रेभारेन्ड सार बिथांनिसिमबो बिथाङा गावनि गोसो सिङाव जाखोमानानै थानाय फिलिंसफोरखौ जोंनि सिगाङाव फोरमायनायनि थाखाय बारा दुखु दा खालामसै सार आरो जुदि गाबनो ओंखारोब्ला दुगैनायफोराव एसे गाबदो भिडिअ'आव नुजानो मोनैनि थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय आसा खालामदों नेक्स्ट जेब्ला प्रजेक्ट लागोन निश्चय बाहागो मोनगोन आरो बे खाबुखौ एबाराव जगायनानै होगोन गोदोनिया आसा खालामबाय जोंहा दायो दङ डनार इन्ट्रडक्शन एन्ड ग्रेटिट्युड सेयिं बाय निरज मोसाहारि बे समखौ लाफैयो जोङो बे समावहाय जोंनि जि भिडिअ बे भिडिअखौहाय जोङो अपेनिं खालामनोसै प्रग्रामाव होनाय बायदि जोङो बेखेवनोसै जाय सिमांखौ जोङो दहायो जोंना मार्गां सेक्रेटारिया बुंथिनो गोबां बाथ्रा बुंलांबाय माइकेल नार्जारिनि बिसय लानानै सानैजों बे सिमांखौ जोङो सुजुदों हरनि 9टा 10टा 11टा बाजियाव जों बे मेथाइखौ गायहैनायजों 1 घन्टानि गेजेराव सानैजों बे मेथाइखौ बानायनाय सोरजिदों बेनिफ्राय लोगो लोगो जोङो हरनि समावनो बे मेथाइखौ स्टुडिअ'आव थांनानै गायहैनाय जादों दा बे मेथाइनि गेजेरजों इसोरा मा मिनिस्ट्रि खालामनो नागिरदों जोङो बेखौ दायो बुंथ'नो हाया थांनाय बाराव जेब्ला जोङो बर' हारिजोंलाय बे मेथाइखौ जों हरसेयाव सोरजिदों बेयावबो गिदिर मोनसे सोमोनांथाव मिनिस्ट्रि जालांबाय
जोङो फोथायदों नैबे दानि बेखौ जानो गोनां अडिअ'आबो मोनसे मिनिस्ट्रि जागोन खारन इसोरा जोंखौ लानानै नैबे हरसेनि गेजेराव बे मेथाइखौ सोरजिबाय बेजों लोगोसे जोङो सुजुदोंमोन बेखौ वर्शिप टाइपनि भिडिअ बानायनो हायोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै सानैजों जोङो डिसकास खालामदों ओमफ्राय बिदिनो जोङो स्टार्टिं खालामबाय गाइड हैनायखौ खालामनायनि उनाव जोङो रायज्लायबाय गोबां बाथ्रा रायज्लायनायनि गेजेरजों जोङो जोंनि टीमखौ लानानै जोङो सावरायबाय बयबो सापर्ट खालामबाय बेजों लोगोसे मान होजानो गोनां जोंनि सार्केलाव थानाय जेसेबांनाखि इसोरनि थैजों बायजानाय ख्रिस्टियान जोहोलावफोर जोहोलावजोफोर इसोरखौ गिग्राफोर दं बयबो जोंखौ सापर्ट खालामदों नामखौ बुंनानै दायो फोजोबनो हानाय नङा बिथांमोननि अननाय सापर्टखौ उदालगुरि सार्केल इउथ कमिटिया माब्लाबाबो बावनाय नङा सोरबा गारांखौ दान होबाय सोरबा गावनि गारिखौहाय शुटिंनि टाइमावहाय दान होबाय सोरबा दानल' माने मावनायनि गेजेरजों सापर्ट खालामदों गोसोखांनो गोनां मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि UCCनि माने ओरैबायदि सापर्ट खालामदों जागायजेननायनिफ्राय ओंखाम संनानै जोंखौ जाहोदों 60 जन 70 जन टीमखौ बिथांमोना सापर्ट खालामदों बिथांनि बेबायदि सापर्ट खालामनायखौ उदालगुरि सार्केल इउथ कमिटिया गोसो गोरबोजों मान होयो बेबायदि जोंनि गेजेराव जोंखौ सापर्ट खालामग्रा गोबां दं बिदा गिदिरफोर दं थोसोयैयाव रां दान होनानै जोंखौ सापर्ट खालामदों थरथिंसे गोग्लैबाय थानाय दैखौ जमा खालामोब्ला बेबो मोनसे गिदिर माने खामानियाव बाहायजानाय बायदि जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि सायाव बेबायदि इसोरनि बोरा गोग्लैनायखाय दिनै जोङो बे खामानिखौ मोगथां महराव लाबोनो हाबाय जोङो मिजिंथिगोन आसा खालामदों इसोरनि सायाव भरसा खालामदों निश्चय मोनसे बे प्रजेक्टनि गेजेरजों सोमोनांथावना मिनिस्ट्रिया जागोन इयुनावबो जागोन दा बेखौ जोङो प्रग्रामाव होखानाय बायदि मानगोनां BDYCनि लेङाइ आफादगिरि बिथांनिनो स्पिचनि उनावमोन एसे बारलांबाय जेबो नंला बिथांखौ नैबे भिडिअखौ बेखेवनानै होनो थाखाय आं बिथांनो बे समखौ होबाय लोगोसे जोंनि मानगोनां रेभारेन्ड सारआ हेफाजाब होफागोन अन्नानै बयबो आखाइ खबनानै होदो बाकी समखौ सामलायलांनो एनकर बिथांमोननो हगारना होदों रोजा रोजा साबायखर बावदों जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां आलासि बिथाङा जोंनि जे दिनैनि मेन खामानि मेन उद्देश्य बेखौ जाफुंसार होलांनायनि थाखाय हामबायहोदों लोगोसे हामबायहोदों जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट बे प्रग्रामखौ रिमाइन्ड खालामनानै थाबैनो सोसननानै होनायनि थाखाय थैंक यू अच्छा बे समावहाय मोनसे एनाउन्समेन्ट होनो गोसो जाबाय खोनानो मोनदों मिथिंगायारिनि लिंहरनायाव गोबां मानसिफ्रा सौग्रावलायनाय जादों बेनिखायनो खोन्थाहरनो सानबाय हिन्जावसाफोरनि थाखाय साहा हौवासाफोरनि थाखाय खोलाहा हामबाय दायो दङ जोंहा डनार प्रडाक्शन एन्ड रिलेटेड सेन बाय स्टर्स मोसानानै बे समखौ लाग्रोगोन बे मोजां समनि थाखाय जोंनि बासायगिरि आफा इसोरनो हामबाय होननानै बाख्नायदों नैथियाव दिनैनि बे भिडिअ' अपेनिं हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि दिनैनि गाहाय आलासि
बिथांजों फैफैनाय लेङाइ आलासि बिथांमोन सार्केलनि गासै दैदेनगिरि रेभारेन्ड लाइमोन बिफाननि आइजो बिफाननि साफ्रोमबो दैदेनगिरिफोर लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव हेफाजाब होनो फैनाय गासै ख्रिस्ट' सिबियारि आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर आरो गाहाम हामग्लायनायखौ प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै जासिहरग्रोनाय थाबाय। सम बायदियै जोंनि हाबाफारिया लेट जालांबाय थेवब्लाबो बे मोनसे बुंनो गोनां बेखौ बुङाब्ला जोंहा गोरोन्थि जागोन। बेनिखायनो जाय व्यक्तिफोरनि गेजेरजों दिनै जोंनि बे भिडिअ प्रजेक्टखौ जों साक्सेस खालामनो हाबाय बिथांमोनखौ बे समाव जोंनि भिडिअ प्रजेक्ट कमिटिनिफ्राय जानानै जोङो फिसा फिसा मान बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों साबायखर बावनो थाखाय आखायाव लादों। जेसेबां एक्टिं खालामग्रा लोगोसे फिजिकेलि जोंखौ सापर्ट खालामनाय आरो बेबायदि फाइनान्सियेलि सापर्ट खालामनाय बिथांमोन साफ्रोमखौबो आं नैबे समाव फारि फारियै मुंफोरखौ बुंलांगोन। मुं बुंलांनाय लोगो लोगोनो जोंनि कमिटिनिफ्राय बिथांमोननो फिसा फिसा मोनसे मान बिलाइ बे मान बिलाइखौ गथायनाय जागोन। बेनिखायनो जोंनि कमिटिनि गासै दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ बे हाबाफारियाव हेफाजाब खालामनो थाखाय आं खावलायबाय। सेथियावनो आङो बे समाव बुंग्रोनो थाखाय हास्थायदों जायफोरानाखि जोंनो राङारि मदद खालामबाय बिथांमोनखौ आं बुंगोन। बिनि उनाव बेबायदि व्यक्तिफोर दङ बिथांमोना थाखाजोंबो जोंखौ मदद खालामदों, एक्टिंआवबो जोंखौ मदद खालामदों, बिथांमोनखौबो आं बुंगोन। आरो थामथियाव बिथांमोना गावसोरनि आथिं आखाइजों जोंखौ मदद खालामदों आरो मावनाय दांनाय आरो बेबायदिनो सोरबा गावसोरनि बुस्थुफोरखौनो जोंनो होनानै बेबायदि सापर्ट खालामदों बिथांमोनखौबो आं फारि बुंलांगोन। नैबे समाव जायफ्रा जोंनो राङारि मदद खालामबाय बिथांमोनखौ आं फारि बुंनो थाखाय आखायाव लादों। सेथियावनो जोंनि UCYCनिनो आफादगिरि बिथां बरगयारि बिथाङा बेसेबां सिगाङावनो नैबे प्रजेक्टनि नामाव जोंनो रां बान्था गथायदों। दा बिथांखौ आं गिबियावनो मान बिलाइखौ बिथांनो गथायनो थाखाय आं खावलायदों। बिथाङा 2000 बेबायदि बे भिडिअ प्रजेक्टनि नामावहाय मदद खालामदों। जोंनि कमिटिनिखौ जोङो एसे उनाव होगोन। दा सेथियाव जोंनि ब्रादार नबाल सिंह बरगयारि बिथाङा जोंनो राङारि मदद खालामदों 2000। बिथाङा जानो हागौ जोंनि गेजेराव गैया नामा ना दङ? गैयाब्ला मण्डलिनिफ्राय अके ब्रादार उइलियाम लाहारि बिथाङाबो जोंनो राङारि मदद खालामदों 3000। लोगोसे दैमालु उइलियाम लाहारिखौ गैया नामा? दैमालु बसुमतारी बिथाङाबो 500 रां होनानै जोंखौ राङारि मदद खालामदों। लोगोसे बिरजन बसुमतारी बिथाङा गावनि गारिखौनो जोंनो दान खालामदों, लोगोसे राङारि मददबो बिथाङा होदों। ब्रादार बिरजन बसुमतारी दङब्ला बिथाङा फैनाय खोथामोन। अके सेलभेसन मोसाहारि बिथाङा जोंनो राङारि मदद खालामदों 1000 होनानै। लोगोसे सुरेश नार्जारी बिथाङा 5000 जोंनो राङारि मदद खालामदों। मिजिं बरगयारि बिथाङाबो जोंनो राङारि मदद खालामदों 500 रां होनानै। लोगोसे किशोर मोसाहारि बिथाङाबो जोंनो राङारि मदद खालामदों 1000। प्रेमिला मोसाहारि बिथाङा जोंनि गेजेराव दङ, बिथाङाबो 500 रां होनानै जोंखौ राङारि मदद खालामदों।
रश्मिता हाज'वारि बिथाङा 25,000 राङारि मदद जोंनो खालामहरदों दङ नामा गैयानो सुस्मिता हाज'वारि बिनिनो बिनानाव बिथाङाबो जोंनो राङारि मदद खालामदों सलिमान बरार रैमालि बसुमतारी बिथाङाबो 1,000 जोंनो राङारि मदद खालामदों ज्योतिका नार्जारी बिथाङा क'क्राझारावसो PhD खालामबाय थादों बे क'क्राझाराव थाब्लाबो जोंनो राङारि मदद बिथाङा खालामहरदों 3,000 रां हरनायनि गेजेरजों सुबल बसुमतारी बिथाङाबो जोंनो 1,000 राङारि मदद खालामदों सुबल गैयानो बारनाबास बसुमतारी बिथाङा गावनि गारिखौनो जोंनो होदों आरो बे गारिखौ होनायनि गेजेरजों जोंनो बिथाङा गिदिर मोनसे हेफाजाबखौ होदों नबल सिंह नार्जारी स्वच्छभारतनिफ्राय बिथाङाबो लिंनाय बायदि बिथाङा जोंखौ मदद खालामबाय गाव गारि एरेन्ज खालामनानै होबाय आरो लोगोसे नैबे मण्डलिनिनो मानगोनां डक्टर नबजित हाज'वारि बिथाङाबो जोंनो 2,000 रां होनानै मदद खालामदों बे प्रजेक्टनि मुङाव लोगोसे दङ ब्रादार निर्लय नार्जारी स्वच्छभारतनिफ्राय बिथाङाबो 2,000 रां होनानै मदद खालामदों बिना फंबायानो दंखायो फंबायनि उनावहाय जों लोगोसे आरो गोबां हामबाय होननो गोनां बे मण्डलिनिनो मुं मिथिखाबाय बिथाङा सासे बिफा बैसोनि अब्लाबो जोंखौ ओरैबायदि हेफाजाब खालामदों दासिमबो खालामगासिनो गोबां बिथांनिफ्राय नैबे भिडिअ प्रजेक्टआव हाइस्ट माने जों सावनिफ्रायनो मोनदों जेब्लानाखि शुटिं जादों 70 जन 80 जनसोनि जानाय गासै जानायखौ बिथाङा A to Z बानजोबदों आरो बिनि उनावबो बिथाङा 10,000 थाखा जों केस मानि बेबायदि होनानै जोंखौ हेफाजाब खालामदों आरो थामथियाव दिनैनि जि नैबे अपेनिं प्रग्रामनि गासै नोंथांमोननि जानायनि बेबस्था गासै एरेन्जमेन्टखौ बिथाङानो खालामजोबदों जों थाइसेबो होनाङाखै दा बिनि थाखाय बिथांखौ जोबोद साबायखर बावदों गोबैसिनिफ्राय आरो गांसे मान बिलाइखौ होनानै बिथांखौ मान बावहैनो थाखाय खावलायदों परिमल नार्जारी अन्नानै खेबसे गोसा गोबारै आखाइ खबनानै UCCनि सेक्रेटारि बिथां लिनियास बसुमतारी गोजौआव दङ नोंथांनोबो जों गांसे होगोन बिथाङाबो दहायनो बुंखाबाय जोंनि कुक्समोन बिथाङा बिथांनि संनायखौ जोङो जादों आरो बिथाङा सापर्ट खालामनायखायसो जों प्रजेक्टखौ साक्सेसफुल खालामनो हादों लोगोसे बिफा बैसोनि आमाइसो ककेन बसुमतारी सान्तिपुरनि जोंनि अडिटर बिथाङाबो एक्टिं संनाय खावनायजों जोंखौ मदद खालामदों आरो लोगोसे दङ निपेन बसुमतारी मिशन ट्रास्टनिफ्राय बिथाङाबो संनाय खावनायजों जोंखौ मदद खालामदों लोगोसे गावनि बेटारि गारिखौबो बिथाङा जोंनो दान खालामदों माल रोगानो थाखाय डिमिट्रियास बसुमतारी बिथाङाबो संनाय खावनायजों जोंखौहाय मदद खालामदों दा बेबायदि राङारि मदद खालामनाय सुबुंफोर दङ बिथांमोनखौ आं फारि बुंलांनो थाखाय हास्थायबाय बिश्वजित नार्जारी 1,000 बिथाङा जोंनो राङारि मदद खालामदों बिश्वजित नार्जारी नुबिलां माइकेल दैमारि जोंनि मिउजिक इनचार्ज बिथाङाबो 1,000 जोंनो राङारि मदद खालामदों रहेन चन्द्र गयारी बिथाङा 1,640 थाखा राङारि मदद खालामदों लोगोसे गावनि डिजिटल सेन्टारनिफ्राय बिथाङा हानायखिनि बै फ्लेक्स बानायनाय प्रग्राम बानायनाय गासै खामानिखौ बिथाङा जोंनो मदद खालामदों रहेन चन्द्र गयारी
नैबो नायनानै बुंदो बेखौ नायनानै सिटिखौ नायनानै जोंनि मानबिलाइ जाबनाया एसे उल्था फाल्था जादों गासैनिबो थाखाय जों रेडि खालामखादों दा नैबे समाव रबार्टसन बसुमतारी जोंनि UCYCनि बारग' AGS बिथांनो माखासे मानबिलाइखौ गथायनो खावलायबाय बिथाङा रांजोंबो जोंखौ मदद खालामदों लोगोसे एक्टिंआवबो बिथाङा जोंखौ मदद खालामदों निर्माय नार्जारि बिथाङा एक्टिंजों लोगोसे राङारि मददबो बिथाङा खालामदों 500 रां निर्माय नार्जारि जमा हरनो हासिगोन बेखौ ब्रादार नरजित बसुमतारी मर्निं स्टार इंलिश स्कुलनि प्रिन्सिपाल बिथाङा राङारि 1000 मदद खालामनायजों लोगोसे एक्टिंआवबो बिथाङा दङ बेनि थाखाय साबायखर बावदों आरो मान बिलाइखौ दसे उनाव बिथांनि आखायाव गथायनो खावलायबाय सामसद हाज'वारि बिथाङा खोब बिजि अब्लाबो गावबो लोगोसे गावनि बिहिबो जोंखौ फिजिकेलिबो फाइनान्सियेलि बेबायदि सापर्ट खालामबाय बिथांमोननोबो गांफा गांफा मान बिलाइखौ गथायनो थाखाय खावलायनाय जाबाय सामसद हाज'वारि बाहेरायावसो दं नामा अके बिदन नार्जारि बिथाङाबो राङारि 500 रां लोगोसे एक्टिं बे मदद खालामदों आरो लोगोसे बिस्टि गयारि जोंनि मर्निं स्टार स्कुलनि गोदानै बिथाङा प्रिन्सिपाल बिबानाव दङ बिथाङा फिजिकेलि फाइनान्सियेलि आरो एक्टिं बेयाव गासैयावबो जोंखौ सापर्ट खालामदों सेलभेसन बसुमतारी बिथाङा राङारि लोगोसे एक्टिंआवबो मदद खालामदों बिथांनोबो जों मान बिलाइखौ गथायगोन नायनानै दोनदो कमिटिनि साफ्रोमबो फाइनान्सियेलि बेबायदि हेफाजाब खालामदों आं बेखौ बुंलांखानोसै दहाय बुंनाय जोंनि मानगोनां आफादगिरि बिपुल बरगयारि मोनबायना बिथाङा 2000 रां होनानै जोंखौ मदद खालामदों लोगोसे जोंनि VP भाइस प्रेसिडेन्ट लुकास बसुमतारी बिथाङाबो 1000 रां हेफाजाब खालामदों मण्डेल नार्जारि बिथाङाबो 1000 रां होनानै मदद खालामदों केरल बसुमतारी बिथाङाबो 1000 रां होनानै मदद खालामदों जोंनि ट्रेजारार सचित्र मुसाहारि दङ बिथाङाबो 1000 रां होनानै मदद खालामदों बापुल मुसाहारि एडभाइजार बिथाङा 500 रां हेफाजाब खालामदों एडभाइजार UCYC लोगोसे जोंनि करियोग्राफार आरो डाइरेक्टर ब्रादार माइकेल नार्जारि बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ आं हिसाब होनो हाला मानोना A to Z कन्ट्रिबिउसननि गेजेरजोंनो बे भिडिअखौ जों मोननो हादों थेंक इउ सार फानसा बसुमतारी लकेल नैबेफोर चार्चनिफ्राय बिथाङा 500 रां मदद खालामनायजों लोगोसे एक्टिंआवबो हेफाजाब खालामदों निजित बरगयारि दहाय बुंखाबायमोन ना निजोम बसुमतारी बिथाङाबो 500 रां दान खालामदों जर्डेन इसवारि बिथाङाबो 1000 रां दान खालामदों सनिमा मुसाहारि जोंनि UCYCनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा 1000 रां बेबायदि हेफाजाब खालामदों एक्टिंआवबो बिथाङा दङ रंजालि वारि बिथाङाबो 500 रां हेफाजाब खालामनायजों लोगोसे एक्टिंआवबो दङ नमिला नार्जारि बिथाङाबो 500 रां बेबायदि हेफाजाब खालामनायजों लोगोसे एक्टिंआवबो दङ रसना बसुमतारी बिथाङाबो 200 रां बेबायदि हेफाजाब खालामदों जीबिता मुसाहारि आरो जेसिका मुसाहारि सानैजों बिथांमोना 1500 थाखा जोंनि रेभारेन्ड आर मुसाहारिनि फिसाजोफोर
आरो बे भिडिअ प्रजेक्टआव एक्टिंबो खालामदों बिथांमोना आरो फैसाबो जोंनो बेबायदि हेफाजाब खालामदों साबायखर थाबाय जोंथिमा बसुमतारी 200 रां बेबायदि हेफाजाब खालामदों लोगोसे एक्टिंआवबो दङ सालुमि बरगयारी बिथाङाबो 500 रां बेबायदि हेफाजाब खालामदों रैमालि बसुमतारी बिथाङाबो 1000 रां जोंनो खालामदों रश्मि दैमारी बिथाङाबो 500 रां हेफाजाब होनायजों लोगोसे एक्टिंआवबो बिथाङा दङ बिथांनोबो गथायनो खावलायबाय सुजुलि बसुमतारी बिथाङाबो एक्टिंजों लोगोसे 500 रां बेबायदि हेफाजाब खालामहरदों ब्रादार कर्नेलियास इसवारी बिथाङा बङाइगावनि जोंनि उदालगुरियाव बिथाङा जब मावो दा जोंजों लोगोसे गैया बिथाङाबो 2000 रां बेबायदि जोंनो मदद खालामदों लोगोसे फिजिकेलिबो बिथाङा जोंखौ जोबोद बेबायदि हेल्प खालामदों बिरागदाव बसुमतारी बिथाङाबो एक्टिंजों लोगोसे 300 रां बेबायदि हेफाजाब खालामदों जोंनि दासिमनि जि राङारि मदद होग्राफोर लोगोसे एक्टिंआव थानाय साफ्रोमखौबो आङो हामबाय होननानै बाख्नायदों लोगोसे सोरहाबाफोर जुदि थालांबायब्ला बिथांमोननिसिम आं गुरै निमाहा बिनाय थाबाय बेबायदि रेकर्डखौ जुदि आं लास्लाबनो हायाखैब्ला नोंथांमोना कारेक्सन खालामनानै हो आरो जायफ्रा बेबायदि थाखा फैसाजों आरो गावनि आथिं आखाइजों समफोरखौ होनानै बे भिडिअ प्रजेक्टखौ मावनायाव हेफाजाब खालामबाय आं साफ्रोमखौबो नैबे समावहाय गोसो गोरबोजों साबायखर बावदों लोगोसे UCYC नि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आं बे समाव साबायखर बावदों मानोना बे एथ' गिदिर बिबानखौ मावनो थाखाय आंनो बिबान होबाय आंनि थाखाय बियो पसिबल नङामोन नाथाय नोंथांमोननि सापर्ट आरो इसोरनि हेफाजाबजों आङो बे एथ' गिदिर बिबानखौ मावफुंनो थाखाय हाबाय बेनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होननानै बाख्नायदों जोंनि आखायावहाय बेबायदि मान बिलाइफोर थाबावबाय जों बिथांमोनखौ दा लोगो हमनानै होनाय जासिगोन नोंथांमोना जेन मान बिलाइखौ लानानै थाङो नैबेखौ आं गुरै खावलायनानै आंनि दिनैनि जि रिपर्ट होनाय आरो साबायखर बावनाय बे हाबाफारिखौ आं एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय हामबायसै हेल' इसोरा बाख्नायजाथों जोबोद साबायखर थाबाय मानगोनां आदा गेदेर बिथां नीरज मोसाहारि आदानिसिम बिथाङा प्रग्रामाव होखाजानाय बायदियै जे गावनि ग्रेटिटिउड बेखौहाय मावफुंलांनायनि थाखाय आरो बिथाङा सासे गोख्रों मावथि जोङो बयबो मिथिखागौ आरो बिथांनि नैबे प्रजेक्ट जाफुंनायाव बिथांनि गोबां कन्ट्रिबिउसन दङ सापर्ट दङ नाजानाय दङ जों दहायनिफ्रायनो खोनानो मोनगासिनोखा बेनिखायनो बिथांखौ जोंनि बेनिफ्राय आङो मोनसे बिषयखौ लानानै दहायनिफ्रायनो लक्ष्य खालामगासिनो दानखौथ' गोबाङानो होबाय ने जायफोरा दङ बिसोरनि थाखायल' जोङो खबनाय जादों आरो नंगौना नङा जि सिमाङा जि थांखिया जोंनि थाखाय जाफुंथाव नङामोन जोङो बेबायदि सिमांखौ बेबायदि दान होग्राफोरनि थाखाय जाफुंसार होनो हाबाय बेनिखायनो जोङो लोगोसे खनसेनो रबबारे आखाइ खबनिदो अब्ला जोंहा दानो प्रग्राम बायदि दङ अफ्रिम जोङो बेवहाय अफारिं लागोन
बेनिफ्राय जोङो अपेनिंनि थाखाय जोङो बयजों लोगोसे गसंनानै जोङो मोनसे फरास मेथाइ रोजाबगोन दानखोनिजों बिथाइसो आच्छा जोङो बेवहाय जि भिडिअआ दिनै रिलिज जानो थांगासिनो दङ जोङो बे मेथाइखौनो रोजाबनो थाखाय बे समाव आखायाव लाबाय अन्नानै दानखौ जोंनि कमिटिनिफ्राय सानै ओरै हिन्जावसाफोरनि सासे टिचार्स थांदों जोङो बे प्रजेक्टखौहाय अलरेडि बेखेवखाबाय भिडिअखौ नुथ'वाखै नुगोन जोबनायाव जोङो मेथाइखौ खौसे रोजाबनि बे मेथाइखौ बेयाव अलरेडि दामनाय दंखायो बे दामनायजों खनफालांनि बयबो खौसे आरो दान थाग्राफ्रा दान खनलांगोन थांदो गासिबो एक्ट्रिसफ्रा थांजोबो था